माथो मेंदों नामा? मेङाखै? मेङाखैब्ला गाराङा एसे बांसिनै ओंखारबावनांगौमोन नामा? Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Merry Christmas. Merry Christmas. ধন্যবাদ। इसोरा बाखनाय जाथों। जोङो थांनाय हराव जिसु ख्रिस्ट सारि जागोननि बिसय मारु गोदान फोथाराव गाबज्रिनाय जहन बाप्तिस्मानि गारांनि बिसय बेजों लोगोसे जोंनि गोसो जोंनि आत्मा जोंनि मेलेम आरो जोंनि स्पिरिटखौ मोजाङै जिसु ख्रिस्टखौ जाथावथाव रोखोमै साजायनाय जोंनि साननाय हनाय जोंनि जानाय लोंनाय जोंनि मावनाय दांनाय जोंनि सिन्ताधारा बेफोरखौ गेबें खालामनाय बाथ्राखौ जोङो मैया हराव सावरायबाय। बेजों लोगोसे जे जायगायाव जिसु ख्रिस्टखौ गोनोखोफ्रा सारिजानाय मोनहैदोंमोन, मेन्दा गुमग्रा लावखारफ्रा सारिजानाय मोनहैदोंमोन, मोनसे गोजों जोंनाय हाथरखिखौ उनसंनानै आरो बे हाथरखिखौनो जोंनि आत्मायाव जोंनि गोसोआव जोंनि मेलेमाव जोंहोनानै जोंनि आत्मायाव जे जिसु ख्रिस्ट सारि जाबाय बेखौ सिनायथि होनायनि बिसयखौ जों मैया सावरायदोंमोन। आरो बेजों लोगोसे जाय नावद्रायाव जिसु गथ'खौ जोनोम जानायनि उनाव फुथुदोंमोन बै नावद्रायाव जोङो मिथिदों मैया सावरायदों निश्चय मोसौनो होनाय गुन्दै बा आदार दानाफोर गैयामोन, बेखौ साफा खालामनानै बेखौ फुथुनाय जादोंमोन एबा बियो दानाजों बुंफबनाय नङामोन। थिग एखे रोखोमैनो जोंबो जोंनि गोसो जोंनि मेलेम जोंनि आत्माखौ बै दाना बायदि साफा खालामनानै एम्पटि खालामनानै खालि खालामनानै जिसु ख्रिस्टनो लागै जायगा होनायनि बिसयखौ जोङो मैया सावरायदोंमोन। प्राइज द लर्ड। हालेलुया। आरो थिग बेबायदिनो जोङो दिनै हरनि फोथायनायजों नेनानै थानायनि बिसयखौ जोङो सावरायदोंमोन आरो गमामायै जोङो दिनै जिसु ख्रिस्ट सारि जानायनि दिनखौ मोननो हाबाय आरो बे जिसु ख्रिस्ट सारि जानायनि दिनखौ मोननायजों लोगोसे जों बयबो जोंनि गोसो मोदोम जिउ जोंनि आत्मायाव जिसु ख्रिस्टखौ सारि जाहोबाय होननानै आं फोथायदों आरो मा सारि जाहोबाय ने? प्रेज द लर्ड। हालेलुया। दानिया जों बयनियावबो जिसु गथ' दंसै ने? जों बयबो जिसु गथ'नि बिमा बिफा जाबाय बेबायदि बुंनो हायो आरो माने जों बयबो जिसु ख्रिस्ट सारिनायनि थाखाय जायगा थाम थिमसे खालामबाय। बे जायगा थाम थिम खालामनाया जोंनि लामाखौ जीबन जापन खालामनायखौ जोंनि साननाय हनायखौ जोंनि जानाय लोंनायखौ जोंनि सिन्था धाराखौ जोंनि नोजोरखौ जोंनि बुंनाय बाथ्राखौ गेबें खालामनाया दिनै सार्थक जाबाय बा पुरन जाबाय। बेनि थाखाय इसोरा बाखनाय जादों। प्रेज द लर्ड। हालेलुया। नाय जिसु सारि जानायनि सिगां सिगां जिसु ख्रिस्टनि बिमा आरो बिफा इभेन जहन बाप्तिस्मानि बिफा आरो बिमानि खाथियाव आरफफोरा थांनानै जहन बाप्तिस्मानि जोनोम जानायनि बिसय रायथिनायखौ जों नुनो मोनदों। मारियामनि मोखाङाव आरफ रायथिनायनि बाथ्राखौ जों नुनो मोनदों जिसु सारि जानायनि बिसय। जसेफनि मोखाङाव जिसु सारि जानायनि बिसय रायथिनायखौ जों नुनो मोनदों। बाइबेलाव फरायोब्ला जों नुयो ने? प्रेज द लर्ड। हालेलुया। नाथाय बेयाव जों नायबा मा नुदों? बिथांमोना एसे एंग्रादोंमोन ने? बिथांमोना एसे एंग्रादोंमोन, एसे सिन्था जादोंमोन, एसे जिंगा सिदोंमोन। नाथाय आरफनि इसोरनि दैथायहरजानाय आरफजों बिसोर बानजायजानायखौ मोननानै बिसोरो बुजिदों। बुजिनायनि उनाव बिसोरो थाम थिम जादों जिसु ख्रिस्टखौ नाजावनो थाखाय आरो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव दिनै बे जिसु ख्रिस्टखौनो जों मोननो हाबाय आरो मा जसेफ आरो मारियामनि गेजेरजों। हालेलुया। प्रेज द लर्ड। दा दिनै बेनिखायनो आं साफ्रोमखौबो आह्वान खालामनो सानदों। आं साफ्रोमखौबो दिनैनि बे ख्रिस्टमासआव बयखौबो आं खावलायनो सानदों जे जोंबो दिनै मारियाम आरो जसेफ बायदि जानानै जिसु ख्रिस्टखौ जों केरि खालामनि आरो बे जिसु ख्रिस्टखौ केरि खालामनानै जोङो खोमसि संसाराव इन्ट्रडिउस होनि, खोमसि संसाराव जोङो सिनायथि होनि जाहाथे बै खोमसि संसारा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों स्रां जानानै बिथांमोनाबो जिसु ख्रिस्टखौ मोनफानाय बायदि। Let us be like Joseph and Maryam. फै जों बयबो जसेफ आरो मारियाम बायदि जों जानि। जोङो थांनाय हराव थाम थिम जाखाबाय
आरो जों दिनै जोसेफ आरो मारियाम बायदि जोङो जीबन जापन खालामनायनि बे सम आरो माने प्रेज द लर्ड हालेलुया इसोरनि गाहाम बाथ्रायाव थांनायनि सिगां जों इसोरनियाव गथायनि आरज खालामनि सोरगोआव थानाय अनसुला गोथां बयनिख्रुइ बोलोगोरासिन सोरजिगिरि इसोर आफा जों नोंखौ हामबाय आरो हामबायनि बे समाव नोंनि अननायफोर आशीर्वाद हेफाजाब रैखाथिनि थाखाय आफा हालेलुया गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि आफा इसोर देग्लायबो जिसु साराय जानायनि बे गेदेर सानखौ आफा जोंनि जिबनाव नों होनायनि थाखाय जोङो नोंखौ हामबाय होदों आफा जोङो रंजादों आरो जों बे रंजानायनि गेजेरजों नोंखौ सिबिदों खुलुमदों दाव दाव खालामदों नोंखौ बाख्नायदों आफा हालेलुया मानोना गासै बुहुमाव थानाय मानसि माहारिखौ बासायनो फैनाय जिसु ख्रिस्टनि साराय जानायनि दिनखौ जोङो मोननो हाबाय गोग्गो गोसो गोग्गो मेलेम गोग्गो जिउ गोग्गो साननाय हनायनि गेजेरजों आफा हालेलुया आरो बेजों लोगोसे इसोर बेनो आफा इसोरनि बे सामथाबारिनि सिगांनाय मण्डलियाबो आफा इसोर बे दिनखौ मोननायजों लोगोसे जोबोद रंजादों आरो बिथांमोननि रंजानायाव आङो सामिल जाफानो मोननायखाय आं जोबोद रंजानाय गोसोजों नोंखौ हामबाय होदों बे समाव आफा इसोर नोंनि गोथार बाथ्राखौ जोङो सावरायनायनि सम जाबाय आरो बे समाव नोंनि हलि प्रेजेन्सखौ जोंनो हरदो जों बयनोबो नलेज विजडम एन्ड रेभेलेशननि स्पिरिटखौ ग्रान्ट खालाम जाहाथे नोंनि गोथार बाथ्राखौ जोङो रेबेङै रेबेङै बुंनो खोनासंनो हानायनि जों बुजिनो हानायनि बोरखौ जोंनो हो आफा हालेलुया आंजों लोगोआव थाफा जाहाथे आंनि खुगा गुस्थि सालायखौ नोङो आफा गोथार जिउनि रोंगौथिआगोम आरो आंनि खुगा गुस्थि सालायनिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राफ्रा नोंनि जानाय बायदि आफा हालेलुया आंनो बल्डनेस आरो स्ट्रेंथखौ हो आरो बल्डलि प्रक्लेम खालामनो हानाय बायदि आङो आफा हालेलुया नों हेफाजाब खालाम नों दया खालाम नों बोर हो आंखौ एन'इन्ट खालाम ब्लेस खालाम जेन' आफा इसोर साफ्रोमबो खोनासंग्राफोरनि थाखाय एन'इन्टिं एन्ड ब्लेसिं जेन जानो हायो हामबायनाय फोथायनायजों बे गासै आरजखौ नोंनि आखायाव गथायबाय बासायग्रा जिसुनि मुङै आमेन प्रेज द लर्ड हालेलुया जों मोनथिनो मोनबाय जिसु ख्रिस्टआ दिनै सारि जाबाय अर्थात जोङो दिनै जिसु ख्रिस्टनि बार्थडेआव फैदों नङा होमबा बार्थडे पार्टि सेलेब्रेट खालामनो जों दिनै फैदोंना फैयाखै फैदों जों बयबो दिनै जिसु ख्रिस्टनि बार्थडे पार्टि सेलेब्रेसन खालामनो फैदों दानिया जों मिथिगौ सोरनिबा बार्थडे पार्टि सेलेब्रेट खालामनो थाङोब्ला सोरनिबा बार्थडे पार्टियाव इनभाइटेसन मोननायजों जों जुदि थाङोब्ला जोंनि आखायाव जों मा लांफायो गिफ्ट लांफायो ने गिफ्ट लांफाया लांफाया नानिमोन बाबुमोन लांफाया लाङो दा लाङाखै लांफेरबाय ने सेलेब्रेट खालामफेरबाय सोरबा बार्थडे पार्टि खुंफेरबायना सोरहाबा खुंबाय दा खुङोब्ला बार्थडे जायोब्ला सोरखौबा लेंहरोब्ला नानिमोन बाबुमोन फैयोना गोबां मानसिफोरा फैयोना फैया बोर होफैयो आरो गिफ्टबो लाबोफायोना लाबोना लाबोयो गिफ्टबो लाबोयो नाय जोङो अब्ला जिसु ख्रिस्टनि जोनोम सानाव जों बेयाव बिनि जोनोम जानायनि रंजानायखौ जों जुदि उदजापन जों जुदि खालामनो फैदोंब्ला जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि साननि रंजानायाव जों जुदि लोगो लाफैदोंब्ला अब्ला जोंनि आखायाव मोनफा मोनफा गिफ्ट थानाया गोनांथार प्रेज द लर्ड हालेलुया आरो आं बेनिखायनो बेयाव नुनो मोनदों नोंथांमोननि न'खरफोरनिफ्राय नोंथांमोननि न'खरनि बिमा बिफाफोरनिफ्राय बिसाफोरनिफ्राय गोबां गिफ्टआ बेयाव नुजाफैदों आरो मा हालेलुया प्रेज द लर्ड ने रावबो आखाइ गोजायै फैयाखै जों जेब्ला नायगोन बाइबेलनि बिलाइयाव गोनोखोफ्रा जेब्ला जिसु गथ'खौ नागिरै थांदोंमोन हाथरखिखौ फल' खालामै जेब्ला थांदोंमोन जेब्ला गलि न'नि सिङाव नावद्रायाव फुथुनाय नुहैदोंमोन अब्ला बिथांमोना मा खालामदोंमोनलाय नानिमोन मा खालामदोंमोनलाय नै आं गावजों रायज्लायनो मोजां मोनो होनबाय दाना गावसोर आंजों रायज्लायब्ला मा खालामदोंमोनलाय बिथांमोना गावसोरनि जेसरखौ खुलिदोंमोन ने गावसोरनि बेगखौ थफ्लाखौ मनाखौ गावसोरनि ट्रेजारखौ खुलिदोंमोन बिसोरो आरो खुलिनानै मा होदों होनना बुंदों सना रुफा गन्धरसफोरखौ होदोंमोन ने प्रेज द लर्ड हालेलुया होदोंना होआखैमोन आं नंखाय बुंबाय नामा बेनिखायनो ओरै जेबो रेसपन्स गैया नंखायसो बुंथारदों बियो सिरि थाथारगोन आं सोंहरब्लाबो होननानै थाबाय नामा होदोंना होआखैमोन होदोंमोन ओरैनिफ्राय होदोंना होआखै प्रेज द लर्ड हालेलुया जिउनि बासागिरि जिउनि राजा ने सान्तिनि राजा जिसु ख्रिस्ट जोनोम जानाय समाव जोंनि गोनोगोफ्रा बै समनि गोनोगोफ्रा साथाम गोनोगोफ्रा नायनो थांदों आरो नायनो थांनायजों लोगोसे बेखौ खुलुमनायजों बिसोर आखाइ गोजा ओरैनो फैफिनाखै बे आखाइ गोजा बे जिसु ख्रिस्टखौ नागिरनानै थाङाखै बिसोरो ट्रेजार लांफादों थफ्ला लांफादों दान लांफादों गिफ्ट लांफादों आरो बे गिफ्टफोरनि गेजेराव सना रुफा दङमोननो गन्धरसफोर दङमोननो हालेलुया प्रेज द लर्ड आरो जोंबो दिनै जिसु ख्रिस्टनि बार्थडे सेलेब्रेट खालामनो फैनायजों लोगोसे जों बयबो थफ्ला लाबोफादों हालेलुया प्रेज द लर्ड जों बे मोखाङाव दोननायखौ नुनो मोनदों नाथाय मोनसे बाथ्राया आं बेखौसो बुंनो सानदों जोंनि जे होनाय मेगनजों नुजानाय जे दान
बे दाननिख्रुइ सबसे साबसिन हामसिन समायनासिन दानखौसो जोङो बिफा इसोरनो एबा जिसु ख्रिस्टनो होनांगौ होननानै जोङो बाइबेलनिफ्राय आरो जोंनि गेदेमाफोरनिफ्राय जोंनि दौरिफोरनिफ्राय जों खोनानो मोनो नंगौना नंगौ नङा नंगौ दा प्रेज द लर्ड हालेलुया नंगौ दा बेनिखायनो जोङो दा जिसु ख्रिस्टनि बार्थडेआव जों जुदि फैदोंब्ला जिसु ख्रिस्टनो गथायनो जों मा लाबोदों सोर मा लाबोदों आं बेखौ मिथिला नाथाय आं मा लाबोदों सबसे साबसिन हामसिन दामिसिन दाम गोसासिन जिरादखौ आं लाबोदों आरो मा नाथाय नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय नङा नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय नङा आरो मा सबसे साबसिन हामसिन दाम गोसा जायखौ आंनो इसोरा होदों ने जायखौ आंनो इसोरा होदों बे जाहैबाय मा होननानै बुंदोंमोन बियो मिथिया मिथिगौ दा बे जाहैबाय जोंनि गोसो मोदोम जिउ आरो हां प्रेज द लर्ड हालेलुया जोंनि आखायाव दिनै ट्रेजार गैयाबो जानो हागौ जोंनि आखायाव थफ्ला मना गैयाबो जानो हागौ आरो बे थफ्ला मनानि सिंनिफ्राय सना रुपा गन्धसबो जोङो बहननानै होनो हायाबो जानो हागौ नाथाय बेनिख्रुइ सबसे साबसिन हामसिन बेसेन गोसासिन दानानो जाहैबाय इसोर जोंनो होनाय हां प्रेज द लर्ड इसोरा जोंनो होनाय जिउ इसोरा जोंनो होनाय गोसो इसोरा जोंनो होनाय मोदोम इसोरा जोंनो होनाय मेलेम बेखौ इसोरा जोंनो होनाय आत्मा बेखौनो जोङो इसोरनो होनानै जिसु ख्रिस्टनि सारि जानायनि मुङै जों रंजानो नांगौ आरो गिफ्ट महरै जों होनो नांगौ प्रेज द लर्ड हालेलुया जोङो जेनेसिसआव नायोब्ला नुनो मोनगोन जागायजेननायाव ने जागायजेननायनि 1:26 नुनो मोनो बे बिषयखौनो जागायजेननायनि 1:26 मा होनना बुंदों जे फै जोङो जोंनि महराव जोङो मानसि दानि नोंने let us create man on our own image and likeness होननानै बुंदों फै जोङो जों बायदि हुबहु जोंखौ जेरैबायदि नुयो बे एखे महरै own image and likeness होनना बुंदों जे जों जेबायदि स्वभाब चरित्रनि बे एखे स्वभाब चरित्रनि मानसि दानि होननानै बुंदों प्रेज द लर्ड हालेलुया नाथाय योब्ला मा इसोरनि बिफा इसोरनि चरित्रआ जोंनि ख्रिस्टियान सुबुंफोरनियाव गैयिखौ थायिखौ जों नुनो मोनो आरो माने लाइकनेस ने माने मा ने एखे प्राय एखे आरो मा ने एखे own image and likeness जोंनि महराथ' जे इसोरनि जाबाय नाथाय जोंनि स्वभाब चरित्रफ्रा जोंनि साननाय हनायफ्रा जोंनि मावनाय दांनायफ्रा इसोरनि बादि जानांगौमोन मानोना बे इसोरा गावखौ बायदि सोरजिथारदों मानसिफोरखौ नाथाय जोंनि साननाय हनाय जानाय लोंनायनि गेजेरजों जोंनि सिन्था धारानि गेजेरजों जों बे इसोर बायदि जानायनिफ्राय जों जानगाराव थाबाय बे गुबुन टपिक बेखौ अबयसे जों फैगोन लासै लासै बे टपिकआव हालेलुया प्रेज द लर्ड दा बेनिखायनो बुंदों जे इसोरा जोंखौ जे सोरजिबाय गावनि महर होनानै गाव बायदि बेखौनो जों इसोरनो होफिननो जिसु ख्रिस्ट सारि जानायनि मुङाव आरो बे जागायजेननायनिनो दुइनि माहाय दंमोनलाय बियो जागायजेननायनि दुइयाव जोङो नायब्ला नुनो मोनगोन जे जोङो जिसु ख्रिस्टनि जोनोम सानाव जों गावखौनो गाव जिसु ख्रिस्टनि जोनोम सानाव जोङो इसोरनिफ्राय मोननाय जे हां बे हांखौ जोङो इसोरनो होनि एबा जिसु ख्रिस्ट सारि जानायनि मुङै गिफ्ट जों होनि ना बेखौ जागायजेननायनि 2:7 जों नायब्ला मोननो हागोन जे बे मानसिखौ हाजों दानायनि उनाव बे मा खालामदोंनो गन्थङाव गावनि हांखौ सुनानै दोङो होननानै ने प्रेज द लर्ड हालेलुया आरो बे हाङा बेसेबांबा बेसेन गोसा बे हाङा बेसेबांबा बेसेन गोसा हां इसोरनि हाङा जोंनियाव दङ जों जे थांनानै दङ जों जे गोथाङै दङ बबे हांखौ जों लाना थांना थादों होननानै बुङोबा इसोरनि होनाय हांखौसो लानानै जों थांना थादों आरो बे लाइफ होग्रा थांनानै थाहोग्रा गोथाङै दोनग्रा हांखौ जोङो मोननायखाय जिसु ख्रिस्टनि गेजेरजों आरो जिसु ख्रिस्टआ जोंनि बासायगिरि जानायखाय बियो जोंनि दिनै जोनोम जानायनि दिन जानायखाय जोङो दिनै बिनो सना रुपा गन्धरस गैयाब्लाबो जोङो हां बे हांजोंनो जोंनि गोसो मोदोम जिउ इसोर होनाय इसोर दान होनाय बे गिफ्टखौनो जोङो इसोरनो होनानै जोङो जिसु ख्रिस्ट गथ'खौ जोङो नाजावनो नांगौ हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया बुजिबाय दा होननानैमोन बुजिबाय दा बाबुमोन ने दा जोङो जिसु ख्रिस्टखौ जोङो सिबिनो खुलुमनो फैनायजों लोगोसे जेरैबायदि
गोनोखोफ्रा दानफोर होदोंमोन जोंबो दिनै जोंनि गोसो मोदोम जिउ जोंनि हां गासैखौबो जों दान होनो नांगौ आरो आङो बाख्नायनो सानदों जोंनि जोहोलाव सिख्लाफोरखौ बिथांमोना इसोरनि होनाय जिसु ख्रिस्ट गथ' बिनि जोनोम सानाव गोबां गावनि इसोरनि होजानाय गारांजों इसोरनि होनाय रोंगौथिजों दामनाय देनायजों रोजाबनायजों मोसानायजों ने जिसु ख्रिस्टखौ समाय होदों आरो बिनि जोनोम सानाव रंजादों आरो गिफ्ट हिसाबै होफिनदों प्रेज द लर्ड हालेलुया दिनै जों जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों जोंनि जिउआव जोङो गोबां गिदिर गिदिर गिफ्टखौ जों मोननो हायो नाय जोंनि बुहुमाव थानाय मानसिफ्रा जेब्ला बार्थडे पार्टी खुङो बार्थडे पार्टी खुंनाय समाव मा खालामो जेब्ला सोरबा गथ'नि बा सोरबा मानसिनि बार्थडे खालामो बे बार्थडे खालामनाय समाव जोनोम जानाय समाव जोनोम सानखौ सेलिब्रेट खालामनाय समाव गुबुनफोरखौ लेंहरनाय समाव खालि गिफ्टखौ रिसिभल' खालामो ने रिसिभल' खालामो नाथाय जोंनि बिफा इसोरा बेबायदि नङा जिसु ख्रिस्टखौ जोंनो होनायजों लोगोसे बियो जोंनो गोबां गिफ्टबो जोंनो होफादों एक नाम्बारावनो जों मैया नुनो मोनदों मैया एसे फरायफ्रामदोंमोन बेनिफ्राय जों दोनथ'दोंमोन बासाय जानाया बयनिबो लागै ने बासाय जानाया बयनिबो लागै जों माथाइनि 1:27 बे बुस्थुखौ बे बिषयखौ जों मोननो हादों आरो माने माथाइनि 1:27 बे बिषयखौ जोङो मोननो हादों बेयाव ओरैबायदि बुंदों जे बियो सासे बिसा हौवा सारिगोन आरो नोङो बिनि नामखौ जिसु दोननांगोन मानोना बियो गावनि हादरनि मानसिफोरखौ बिसोरनि पापनिफ्राय बासायगोन प्रेज द लर्ड हालेलुया बासाय जानायखौ जोङो गेजेरजों जिसु ख्रिस्टनि जोनोम साननि गिफ्ट महरै जोङो मोनबाय ने जों साफ्रोमखौबो बिफा इसोरा बासायनो थाखाय गोबां बोसोरनिफ्रायनो परिकल्पना खालामबोबाय थादोंमोन गोबां राजाफोरनि गेजेरजों गोबां नाबिफोरनि गेजेरजों गोबां गावनि सायख'जानाय सुबुंफोरनि मानसिफोरनि गेजेरजों धर्मिया सुबुंफोरनि गेजेरजों गोबां सेस्था खालामबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदोंमोन नाथाय जोंनि बुहुमाव थानाय सुबुं माहारिया एबा सुबुं माहारिनि गोसोफ्रा ओरैबायदि गोरा ओरैबायदि माने मा होनना बुङो फेदेब जायि बुजि रोङि जानायखाय बिफा इसोरा जोबथारनायाव थांखि लाबाय जे गावनि बिसा हौवाखौनो बियो ओरैनो हरनानै बिखौ बुहुमाव थोनहरनानै बिखौ जोंनि लागै जोंनि अपराध दायफोरनि लागै बुग्लि जाहोनानै जोंनि दाय अपराधनि लागै बिखौ क्रुसाव दोगथाब होजानानै थै होनानै सिखांफिन होनानै सुबुं माहारिखौ बुजिहोनानै मा खालामनो बासायजानाय लामा दिन्थिनो थाखाय बासायजानायखौ होनो थाखाय बे बिफा इसोरा थांखि लानानै जोंनो हरबाय आरो बेखौ हरनायजों लोगोसे जों साफ्रोमबो बासायजानायखौ मोननो हाबाय दिनै गोबां सुबुंफ्रा साननो हागौ बुंनो हागौ जे बे जिसु ख्रिस्ट'आ खृष्टानफोरनि लागैल' फैदों नङा जिसु ख्रिस्ट'आ खृष्टानफोरनि लागैल' नङा जिसु ख्रिस्ट'आ गासै बुहुमाव थानाय सुबुंफोरनि लागै फैबाय ना जोङो बेखौ मिथिनो हायो बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ फैबाय आरो जिसु ख्रिस्ट'जों फैफानाय जिसु ख्रिस्ट'जों जों मोननाय बे सेलभेशना बे बासायजानाया बे सख'जानाया बे जोबनो गैयै गोथांनि जिउआ बे अरायनिबो लागै आरो बयनिबो लागै प्रेज द लर्ड हालेलुया मा पापी मा गोथार मा ख्रिस्टियान मा हिन्दु मा मुस्लिम मा जैन बयनिबो थाखाय बे बासायजानाया आरो बे बासायजानायखौ जों आं मैया होनदोंमोन बे बासायजानायखौ जोंल' मोननानै जानाय नङा जों मोननायजों लोगोसे गुबुननोबो जों राननानै होनो हाथारनांगोन एबा राननानै होनो नांगोन प्रेज द लर्ड हालेलुया बे बासायजानायखौ जों दिनै मोननो हाबाय आচ্ছা बासायजानाय होननाय लोगो लोगो जोङो मा बुजियो बासायजानाय होननाय लोगो लोगो जों मा बुजियो बासायजानाय सेलभेशन अर्थात इटारनेल लाइफ जोबनो गैयै गोथांनि जिउ मोननै बुस्थु ने जोबनो गैयै गोथांनि जिउ आरो मोनसेया जाबाय बासायजानाय एबा सख'जानाय होनना बुङो सेलभेशन सख'जानाय मानिफ्राय सख'जानाय जोंथ' बन्डेज नङा जोंथ' बन्डेजाव गैया जोंथ' बन्दी नङा जों मानिफ्रायसो सख'जानो नांगौ ने जोबनो गैयै गोथांनि जिउ होनदों जोंथ' दानो गोथाङै दंखायो आरो माबायदि गोथांनि जिउखौ जोंनो नांबावगौ नाय जोबनो गैयै गोथांनि जिउ इटारनेल लाइफ बे जाहैबाय सेलभेशननि मोनसे पार्ट बासायजानायनि एबा सख'जानायनि मोनसे पार्ट ने आंनि बायदिब्ला आं साननाय बायदिब्ला आं बुजिनाय बायदिब्ला बासायजानाया मोनसे थफ्लानि मुं सख'जानाया मोनसे जलंगानि मुं बासायजानाय सख'जानाया मोनसे गेदेर बाक्सुनि मुं
आरो बासायजानाय बे सख'जानाया सेलभेशना मोनसे गिफ्ट पेकनि मुं हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे गिफ्ट पेक जाय गिफ्ट पेकआ गोबां जिरादजों बुंफबनाय जाय थफ्लाया गोबां गुबुन गुबुन मुवाफोरजों बुंफबनाय जाय बाक्सुआ गोबां गुबुन गुबुन मुवाफोरजों बुंफबनाय हालेलुया प्रेज द लर्ड नोंथांमोननि न'खराव गोबां बाक्सुफोर दङ जानो हागौ नानिमोन बाबुमोन नै ओरैनो हरलाय नोंसोर बाक्सु दंना गैया बाक्सु दङ दा बाक्सु दंना गैया न'आव बाक्सु दङ आलमारि दङ आलमारि गैया दंना गैया बाबुमोन दंना गैया दङ दा आलमारियाव मा थायो दे खिथा दे आं खावनो थाङा दे खिथा आं लायाना दे फैसा थायो सना रुफा थायो सि जोम थायो आरोबाव मा थाबावो दे नानिमोन नोंसोर खिथादो दानिया बाक्सु दं दा आलमारि दं दा बाक्सु दं दा मा थायो नोंसिनि बाक्सुआव दे हा सि जोम थायो दा आरो मा थाबावो थाखा फैसाबो थायो सना रुफाबो थायो ने ओमफ्राय मा थायो न' बां हा हुनि प्रपार्टिनि कागज थायोना थाया आरो मा थाबावो सोरबा फरायनाय बिजाबखौ बाक्सुआव सोनानै दोनो ने सोरबा खोलोमफोर दोनो मा दोनबावो आरोबावलाय गोबां मुवाफोर दोनो आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया नानिमोन बाबुमोन दिनै बिफा इसोरा जोंनो जिसु ख्रिस्टखौ हरनायजों लोगोसे जे बासायजानायखौ जे हरबाय बे बासायजानायाबो मोनसे बाक्सुनिसो मुं होननानै आं बुंनो सानो आरो मा आंनि बुजिनायाव आं बाइबेलखौ फरायनानै जिखौ मोनदांदों बे जाहैबाय बासायजानाया मोनसे बाक्सुनि मुं मोनसे थफ्लानि मुं मोनसे कम्बो पेकनि मुं मोनसे मा होनो गिफ्ट पेकनि मुं हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे गिफ्ट पेकनि मुं आरो बे गिफ्ट पेकआव बे थफ्लायाव आरो बे पेकेटआव बे बाक्सु सिङाव मोनसेल' मुङा थाया ने आंनि ओरै बे थफ्ला ओरै पकेटआव ओरै बहाबा थायो पकेट सोरनिबाफोर दं नामा बेखौ बायदेव बेखौ हरनाय आंनो बेखौ नै बायदेव बेखौ हरनाय बे मनाखौ हरदे आंनो आं लाबोबायाखै दे हरफिनगोन जिंगा दासि हालेलुया प्रेज द लर्ड बेनो जाहैबाय सेलभेशन जिसु ख्रिस्ट सारि जानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ जों नाजावनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ जोंनो होनायनि गेजेरजों बिफा इसोरा जोंनो सेलभेशनखौ हरबाय बासायजानायखौ हरबाय बयनिबो लागै आरो जों बेखौ नाजावथारनो नांगौ बिफा इसोरा जोंनो होदों आरो बेखौ जों नाजावनायजों लोगोसे बेयाव थानाय जिरादफोरखौ बे जोंनिनो जाखाबाय हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया बोर जाबाय नामा खनसे प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड इसिबां मोजां गिफ्ट इसिबां मोजां सेलिब्रेशन पेकेटखौ जों मोननायजों लोगोसे जों रंजानो नांगौ जोंनि प्रेज द लर्ड हालेलुया एकदम सोरगोजों सहैथारनांगौ आरो मा ओरैबायदि बुलन्द जानांगौ जोंनि आवाजा बेनिखायनो बुंदों जे जोंनि हालेलुया होननाया पान्जाबिफोरनि बायदि जानांगौ होनना बुङो पान्जाबिफोरा माबायदि होनना बुङो हालेलुयाखौलाय हालेलुयाल' होनना बुङो बिथांमोना एकदमबारे आरो आथिंखौ फारसे फावसायनानै मोनसे सिगांथिं दोननानै खारां दोननानै हालेलुया होनलायथारनो आरो मा ने बेसेबांबा गोलाव हालेलुया बुहुमनि सबसे लावसिन हालेलुयाखौ पान्जाबिफ्रानो बुङो खोमा आरो बेबायदि लावसिन जौसिन लाउडसिन हालेलुया प्रेज द लर्ड जों बुंनो हानांगौ मानोना बासायजानायखौ जोंनो होजाबाय आरो बेखौनो बुंबाय थादों बे बासायजानाया मोनसे थफ्लानि मुं मोनसेल' जिराद नङा थोंजोङै जुदि जों बुंनो थाङोब्ला सेलिब्रेशना मा बासायजानाया मा होननानै बुङोब्ला बासायजानाया जाहैबाय मोनसे जिरादनिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थास्लायनाय ने सेलिब्रेशनखौ जों थोंजोङै बुंनो थाङोब्ला फ्रम डेथ टु लाइफ फ्रम डार्कनेस टु लाइट ने प्रेज द लर्ड हालेलुया नाथाय बेल' नङा होननानै आं दहाय बुंबोदों बेल' नङा होननानै आं बुजिनायाव आं मोनदांदों होननानै आं बुंनो सानो आरो मा बासायजानाया मोनसे थफ्लानि मुं दानिया नायदोनि बे थफ्लासेयाव मा दङ बावमोन नानिमोन नै ओरैनो हाबसाय मा नायबाय थादों नै ओरैनो बे थफ्लायाव मा दङ आं मिथिया दै मा दङ दिनैसो आं दांफेरदों बे थफ्लाखौ सोरनिफ्राय बेखौ मिथिया बासायजानायनि थफ्लायाव आखाइ सोहरबाय आरो मोननो हाबाय नै मा बेलाय हा दै बथल प्रेज द लर्ड मोनसे मोनलायबाय इट्स ए कम्बो पेक ने बेयो मोनसे कम्बो पेक मोनसेल' जिरादजों सुफुंजानाय थफ्ला नङा आरो ओरै आखाइ सोहरलायबाय मा बिलाय बोलो बा मा बिलाय रुमाल मोनलायबाय आं बेखौ मा खालामनो हायो
गांबा लोंनो हायो ने आरो आं बेजों मा खालामनो हायो गोलोमदै हुगारनो हायो ओंखाम जाखांब्ला आखाइ हुगारनो हायो माबा माबि नांब्ला हुगारनो हायो प्रेज द लर्ड हालेलुया गासिबो इउसफुल मोनसेबो ओरैनो गारजानाय नङा बे पेकनि सिङाव थानाय जिरादफोरा आरोबाव आखाइ सिङावनि मा दं मा गैया थाब्ला नुजालायबाय नों मा बेलाय हा ससमा बे ससमाजों जों मा खालामो खायफा समायनायनि थाखाय गानो जोंनि आलासियाबो ससमा गानबोदों मिथिया माबायदि ससमाथाय देलायनोसो गानखो ना मेगनानो खाना ना मा जाखो बेबा सानो आरो माने स्टाइलिसो गानखो बेबायदि सेंग्रा समाव उन्दै समाव आङो स्टाइलनि गानोमोन एसे बोरायनायखाय दाना नाम्बारनि थाखाय गानो बारा गोबाव जायाखै ससमा गाननाया दाख्लै जोंनि खाथियाव जोंनि हस्पिटाल खाथि जोंनि न' खाथियाव हस्पिटाल दङ बेयाव गामिनि आंनि जाथि बाहागिनि न'खरसे फिसाज्लाया बाहेरायाव थाहैयो बिसायाबो बोरायबाय मेगन नुलानो आन्दायबाय थायो खोमसिखौल' दांग्रोम जाबाय थायो होननानै बारा बैसोनि नङा 60 बोसोरसो जाबाय आरो बिथांखौ आङो लाबोनानै सरकारि हस्पिटालाव नायहोनायाव आं बोरै नायजानोसै होननानै हाबदोंमोन आङो हाबब्ला नायजाब्ला आंनाबो एसे बोरैबा नाम्बारसो नांगौ होननानै डाक्टारा बुंलायबाय उफाय गैयिनि दिनै गाननांबाय जाबाय आरो माने बारा गोबाव जायाखै गानो एखमबा गाना बेबायदि जियानो जाया मानो जों दिनै बेखौ मोनबाय ससमाखौ जों मोननो हाबाय ने नानि मोनावमोन ससमा जों मोननो हाबाय बे पेकनिफ्राय जों आखाइ सोनानै बख'नानै मोनबाय ससमा आरो बे ससमाखौ जों मायाव बाहायना बुङो जोङो मेगन नुयै जायोब्ला प्लास खालामदेरनो एबा माइनास खालामनो थाखाय बे ससमाखौ बाहायो खायफा देलायनोबो मोजां समायना नुनोबो खायफा मेगनखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मेगनखौ रैखा खालामनो थाखाय ना बिनि थाखायबो जों गानो जियानो जाया मानो गानो आरो मा ससमा जों मोनलायबाय दानिया आरोबाव ओरै आखाइ सोहरब्ला मा मोनगोन आं बे थफ्लानि सिङाव मा मोनदों खोलोम बेजों जों लिरनो हायो आरोबाव मा दं गोबां दंथारो एसेल' मोनसेल' नङा मबाइलबो दंबावोसो नै ना मबाइलबो दङ आखाइ सोहरबावबा आरोबाव नै थाखानि थफ्ला मोनबावबायसो प्रेज द लर्ड हालेलुया आंदों सेलभेशन इज ए कम्बो पेक ने सेलभेशना मोनसे मा गोबां मुवाजों बुंफबनाय मोनसे मा गिफ्टनि पेकेट मोनसे थफ्ला आंनिखौ सोनोसै नामा थफ्लाखौसो बानायनांगौ औ मोनसे थफ्ला मोनसे पेकेट बे जोङो बे सेलभेशनखौ जोङो बिफा इसोरनिफ्राय मोननो हादों ने बिफा इसोरनिफ्राय मोननो हादों दानिया बुंबाय जे आलासिया बुंबाय सेलभेशना बयनिबो लागै गाहाम बाथ्रानि दिनैनि टपिकआव दंखायो आरो बे मोनसे कम्बो पेक बे सिङाव गोबां जिरादफोर थायो होनना बुंबाय मना थफानिबो बहननायबाबो दिन्थिबाय आं हामबाय होदों बेनि बिगोमाया सोरमोनलाय बायदेव हामबायसै बिथांनि लागै खनसे आखाइ खबनानै होदे हामबायसै बिथाङाबो मोनसे पेकेटखौ लाना गिदिङो आरो माने मोनसे कम्बो पेक लानानै गिदिङो अबयसे गासै आइजोफोरनि आखाइयाव नुनो मोनो बेखौ बे कमन हौवाफ्रा अबयसे खम लायो ना होमबा जियानो जाया मानो नाय दिनै जोङो मोनबावोमोन जोङो बासायजानायखौ नाजानायजों लोगोसे जिसु ख्रिस्टखौ नाजानायजों लोगोसे बिफा इसोरा जोंनो बे मोनसे सेलभेशन मुंनि मोनसे बासायजानाय सख'जानायनि मुंनि मोनसे मा हरदों जोंनो थफ्लाखौ हरफादों जिसु ख्रिस्टनि गेजेरजों आरो बेयाव मा दङ जों बेखौ नायब्ला जों नुनो मोनगोन आरो माने एक नाम्बारावनो जों नायबा नुनो मोनगोन जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोंनो होनाय बे पेकखौ जोङो खेवनानै नायबा नुनो मोनगोन जोङो साफ्रोमबो ने जों साफ्रोमबो एक नाम्बारावनो नायब्ला नुनो मोनगोन बे सेलभेशन होननाय थफ्लानि सिंनिफ्राय आखाइ सोनानै हमनानै बहननानै नायोब्ला जों नुनो मोनगोन जों साफ्रोमबो बिफा इसोरनि बिसा जानो हानाय मोनसे एखथियारखौ बिफा इसोरनि बिसा जानो हानाय बिफा इसोरनि बिसा जानो हानाय मोनसे एखथियारखौ जों मोनदों सेलभेशन महरै प्रेज द लर्ड हालेलुया बेयाव बुंदों जहननि 1:2 जों फरायनाय जिसु ख्रिस्टनि मुङै बेयाव 1:12 ओरैबायदि बुंदों जहननि 1:12 जहननि 1:12 ओरैबायदि बुंदों नाय जे खायसे बेखौ बिसास खालामदों आरो इसोरनि बिसाफोर जानो बियो एखथियार होदों प्रेज द लर्ड हालेलुया दिनै जिसु ख्रिस्टखौ जायफ्रा बिसास खालामदों जिसु ख्रिस्ट जायफ्रा जिउनि बासायगिरि महरै नाजावदों जिसु ख्रिस्टनि आगानखौ जायफ्रा संदों बे साफ्रोमनोबो दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायदों बिसोरनो बयनोबो दिनै मा खालामदों होननानै बुंदों
बिसा हौवा इसोरनि बिसा जानो एखथियार होदों जों इसोरनि बिसा जानो हानाय एखथियारा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों फैदों बे सेलभेशननि मोनसे पार्ट बे सेलभेशन मुंनि थफ्लानि मोनसे सिङाव थानाय मोनसे जिराद बेयो जाहैबाय बिफा इसोरनि जों बिसा जानो हानाय मोनसे एखथियार हालेलुया प्रेज द लर्ड बिफा इसोरनि बिसा जानो हानाय एखथियारल' नङा बे बिफा इसोरनि जोङो आरो माबा होननानै बुंदों जोङो उत्तराधिकारी होननानै बुंदों ने जों उत्तराधिकारिबो जों जानो हाबाय जोङो मिथिगौ जोंनि बाइबेलाव बुङो जे जोंनि बिफा इसोरा गोबां धोन सम्पति दं आग्लाय बिलाय धोन सम्पति दं होनना जों मिथिगौ जुदि जों साफ्रोमबो बिफा इसोरनि बिसा जाबायब्ला जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों सेलभेशननि पार्ट महरै बासायजानायनि सख'जानायनि मोनसे पार्ट महरै जों जुदि जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बिफा इसोरनि बिसा जाबायब्ला जोङो बिसा जानायखाय बिफा इसोरनि धोन सम्पतिफ्रा जोंनिनो हालेलुया प्रेज द लर्ड बे नानिमोन बाबुमोना बे आं बेयाव थानाय जेसेबां दङ सोरबा बिसा गोनांफ्रा सोरबा बिफा गोनांफ्रा जायहा बिफा दङ बै बिसाफ्रा बिफानि धोन सम्पतियानो बे बिसानिबो हालेलुया प्रेज द लर्ड आंनि बिफानि धोन सम्पतियानो आंनिबो थिग एखे रोखोमैनो जों जुदि इसोरनि बिसा हौवा जाबायब्ला इसोरा सोरजिनाय मोनफ्रोमबो धोन सम्पतिफ्रा जोंनिनो प्रेज द लर्ड हालेलुया आरो बेखौ जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बिफा इसोरा जोंनो एभेलेबल खालामबाय जोंनो होबाय बेनो जाहैबाय कम्बो पेक सेलभेशन होननाय थफ्लानि सिङावनिफ्राय ओंखारजेननाय मोनसे मा मुवा बेसाद एखथियार बिसा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जों मोननाय एखथियार हालेलुया प्रेज द लर्ड रमनि 8:17 बेबायदि बुंदों रमनि 8:17 जों नायनि रमनि 8:17 बे जाबाय जोनोम जानाय बिसाफोर मानिया इसोरनि बिसाफोर नङा नाथाय समाय लाखानायनि बिसाफ्रानो जोलै सानजागोन होननानै बुंदों जोङो साफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो थोंजोङै जोङो बिफा इसोरनि बिसा नङाब्लाबो जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जोङो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बे जि इसोरनि बिसाफोर जों जुदि जाबायब्ला बे इसोरनि बिसाफोर जानायखाय जोङो मा सानजागोन होननानै बुंदों जोङो समाय लाखानायनि बिसाफ्रानो जोलै सानजागोन होननानै बुंदों प्रेज द लर्ड हालेलुया जोङो बयबो बे बिफा इसोरनि जोलैफोर जोङो बिफा इसोरनि जोलै जानो जोङो एखथियार मोनबाय आरो बिफा इसोरनि जोलै जानायखाय जोंनि बिमा बिफानि जोलै जानायखाय जोंनो जुदि धोन सम्पतिया बिमा बिफानि धोन सम्पतिया जोंनिब्ला बिफा इसोरनि धोन सम्पतियाबो जोंनिनो हालेलुया प्रेज द लर्ड जोङो साफा बयबो बिफा इसोरनि जोलैफोर आरो जोङो बे बिफा इसोरनि जोङो धोन सम्पतिया जोंनिनो बेखौबो जोङो बिफा इसोरनि हरनाय जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जों बेखौ मोननो हायो आरो माने जों बेखौ बिफा इसोरनि गेजेरजों हरनाय जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो मोननो हायो आरो मा आरो बे आरो मा होनना बुंदों बे थफ्ला सिङावनो जों आखाइ सोनानै आरो नायबावोब्ला जों मा मोनबावो जों बेखौ नायनि बे थफ्ला सिङाव जों आखाइ सोनानै जों नायबावोब्ला जों नुनो मोनो मोनसे फेमास भार्सखौ आं बेयाव फरायनो सानदों ज'हनि 3:16 नि सेकेन्ड पार्टआव जों मोजां बाथ्राखौ जोङो नुनो मोनो आरो मा ज'हनि 3:16 नि सेकेन्ड पार्टआव ओरैबायदि बुंदों जोङो फरायनाय जिसु ख्रिस्टनि मुङै कमप्लिट पार्टखौ जों फरायगोन मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बे गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो अपाय जायै बायदि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि प्रेज द लर्ड हालेलुया जोबनो गैयै गोथां एभारलास्टिं लाइफ अरायनिबो थाखाय गोथांनि जिबनखौ जों मोननो हायो आरो मा हालेलुया अरायनिबो थाखाय जिबन आं दहाय बुंदोंमोन ना जोबनो गैयै गोथां एबा सेलभेशन एभारलास्टिं लाइफ सेलभेशननि मोनसे पार्ट होननानै ने सेलभेशननि मोनसे पार्ट होननानै नाय बे जलंगानिफ्राय बे थफ्लानिफ्राय जों जेब्ला आखाइ सोनानै बहनगोन जों गिबियावनो मोनबाय बिसा हौवा जानो हानायनि इसोरनि फिसाजोफोर जानो हानायनि मोनसे एखथियार बिनि उन जोलै उत्तराधिकारी जानो हानायनि मोनसे एखथियार आरो बेजों लोगोसे बे बासायजानाय महरै जोङो मोनबाय आरोबाव मा जोबनो गैयै गोथांनि जिउ जायखौ जोङो मोनोब्ला जायखौ जोङो नाजावोब्ला जोङो थैयोब्लाबो थांनानै थागोन प्रेज द लर्ड हालेलुया जायखौ जोङो नाजावोब्ला जों थांनानै थागोन बेखौनो बेयाव बुंदों ज'हनि 5:24
जहननि 5:24 जों नायबा नुनो मोनगोन बेबायदि बाथ्राखौ ओरैबायदि बुंदों नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंखौ थुनलाइखौ फोथायग्रा जोबनाय गैयै गोथां दङ आरो बेयो बिसार खालामजानाय नङा नाथाय बियो थैनायनिफ्राय थांखांफिनबाय प्रेज द लर्ड हालेलुया जों साफ्रोमबो दिनै जोबनो गैयै गोथां जिउनि जोङो एक्टियार गोनांफोर जोबनो गैयै गोथांनि जिउनि जों बिगोमाफोर आरो बेखौ जों जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो मोननो हाबाय बासायजानाय एबा सख'जानाय महरै सेलभेशन महरै प्रेज द लर्ड हालेलुया नाय जहननि 11:25 जों मोजां बाथ्राखौ जों नायबा नुनो मोनगोन बे बाथ्राखौनो कनफार्म खालामदों बे बाथ्राखौनो कनफार्म खालामदों जहननि 11:25 उनाव जिसुआ होनबाय आंनो सिगांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैबाबो गोथाङै थागोन प्रेज द लर्ड हालेलुया बे बाथ्राफोरखौ खोनायोब्ला बे बाथ्राफोरखौ जोङो फरायोब्ला स्टाडि खालामो ध्यान खालामोब्ला गोजांस्रिउ मोनलायो आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया गोजांस्रिउ मोनलायो हाबा माइसे मोजां बाथ्रा बेलाय आरो बे बाथ्राफोरखौ आं बेनिखायनो रायखांदों नोंथांमोना गोबाङानो जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान जाबोबाय नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ मोनबोगासिनो दं नाथाय बे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिखागौब्लाबो नोंथांमोना बे बाथ्रा नोंथांमोननि गोसोआव दंखायोब्लाबो जिसु ख्रिस्ट' सारिजानायनि मुङाव जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनो होनाय गिफ्टनि मुङाव आं बेखौ नोंथांमोननि गोसोआव खोख्लैयाबा एबा रायखांदेराबा नाथाय आद्रा थानाय जागोन प्रेज द लर्ड हालेलुया बेखायनो बुंदों आङो जेब्ला आं ख्रिस्टियान जादोंमोन ख्रिस्टियान जानाय समाव जेब्ला आं बाइबेल फरायदोंमोन बाइबेल फरायनाय समाव आङो बोसोन बिजाबखौ फरायदों ख्रिस्टियान जानायनि सिगां बाप्तिस्मा लानायनि सिगां आं अबस्से निउ टेस्टामेन्टखौ कमप्लिट फरायनानै फोजोबदों पेरेलेल इंलिश एसामिस माने इंलिश एसामिस पेरेलेल फरायनानै ख्रिस्टियान जानायनि सिगां आङो निउ टेस्टामेन्टखौ फोजोबदों आरो बिनि उनाव अल्ड टेस्टामेन्टआव आङो नायदोंमोन मा दं मा गैया होननानै बे समाव आं बाइबेलनि बिषय जेबो मिथिया फरायदोंब्लाबो बारा बुजिया आरो आं बोसोन बिजाबनि माखासे बोसोन होनाय बाथ्राफोरखौ आं नुनो मोनदोंमोन अब्ला आं सानदोंमोन हाबाब इसोर बेबायदि बिजाबखौ आं मानो सिगाङाव मोनदिया बेबायदि बिजाबखौ एसे मोजां बिजाबखौ आं मानो सिगाङाव आं मानो मोनाखै फालाय आं एसे सिगाङाव मोनोब्ला गाहाम जागौमोन नामा आंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'खौ आं मोनथिदों नाथाय मोनथिब्लाबो आङो मानो मोनथियै बायदि जाया फालाय बेबायदि बिजाबफोरखौ आं सिगाङाव मानो मोनाखै फालाय आंनि जिबना ओरैनो आद्रि जानोसैमोन नस्थ' जानोसैमोन होननानै आं अब्ला गोसोआव साननाय फैदों आरो मा ने आं अब्ला गोसोआव साननाय फैदों बे बाइबेलाव गोबां मोजां बाथ्रा लिरनाय दङ इसोरनि गाहाम बाथ्रा जायफोरनि गेजेरजों जोंनि थांना थानायनि राहा लामा जों मोननो हायो जायफोरनि गेजेरजों जोङो दुखु दाहानिफ्राय बारग'नाय राहा लामाखौ मोननो हायो जायफोरनि गेजेरजों अलखदनिफ्राय बारग'नाय राहा लामाखौ मोननो हायो जायफोरनि गेजेरजों जोबनो गैयै गोथांनि जिउखौ जों मोननो हायो हालेलुया प्रेज द लर्ड बेयाव दङ ज'हना बुंनाय बाथ्राफ्रा जे आंनो गोथां ने आंनो गोथाङा आंनो गोथां आंनो सिखारफिननाय आरो गोथाङा ने आंखौ फोथायग्राया थैब्लाबो थांखांफिनगोन होननानै बुंदों प्रेज द लर्ड हालेलुया आंनो सिखांफिननाय गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो थांखांफिनगोन गोथाङै थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा प्रेज द लर्ड हालेलुया आंनि ख्रिस्टियान जानायनि जोबोद मोनसे गेदेर टेस्टिमनि दङ ने ख्रिस्टियान जानायनि सिगां आङो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रा गोबां जायगायाव आं मिथिनो मोनदों जिसु ख्रिस्ट'नि जायगायाव गोबां बाथ्रा आङो फोरोंजानाय खिन्थाजानायखौ मोनदों नाथाय आंनि खोमायाव बे इसोरनि गाहाम बाथ्राफ्रा हाबदोंमोनब्लाबो नाथाय आंनि आत्मासिम सौहैयाखैमोन आरो माने गाज्रि जिउफ्रा असुसि आत्माफ्रा खोमाजों हाबनाय बाथ्राया जाहाथे आत्मायाव सौहैया बेयाव मोनसे गेट खाथायनानै दोननाय बायदि जादों आरो माने गेटखौ बन्द' खालामनानै दोनबाय थायो सब समाय गाज्रि जिउफ्रा जाहाथे आंनि आत्मायाव सौहैया ने बेबायदि दोनबाय थानाय जादोंमोन आरो मा आं गोबां समाव आंनि लोगोफोरनिफ्राय आं गोबां समाव आंनि आंखौ मोजां मोनग्राफोरनिफ्राय आं गोबां इसोरनि गाहाम बाथ्राखौ मोनथिदोंब्लाबो नाथाय आङो जोबोद अख्रामोन आरो मा जोबोद स्टाबर्नमोन आरो माने एडामेन्ट आं एकदमबारे खोनासंनो गोसो जाया धोरोमखौलाय आं बिराद मोजां मोनो ख्रिस्टियाननिखौ ख्रिस्टियान धोरोमा ओरैबायदिनो ख्रिस्टियान धोरोमा बिराद मोजां ख्रिस्टियान धोरोमा मा होननानै बुंदों ख्रिस्टियान धोरोमनि सुबुंफ्रा लोङाबो जायाबो जोबोद रंजा बाजा थायो खुसि थायो जोबोद मोसायो ने बिसिनाव लोंनाय जानाय गैया गाज्रि बाथ्रा बुंनाय गैया नंखाय बाथ्रा बुंनाय गैया बिसिनाव मा होनना बुङो फोलानाय गैया
गाज्रि मोनलायनाय गैया, नांलाय खमलाय बुग्लोबलायनाय गैया होननानै आं खोनानो मोनोमोन आरो मा। नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोमोनब्लाबो नाथाय आं गोबां खृष्टान लोगोफोर लोगो मोनदोंमोन, गोबां खृष्टान सुबुंफोर आं लोगो मोनदोंमोन, जायफोरनि चाल चलनफ्रा, जायफोरनि केरेक्टारफ्रा, जायफोरनि आखल आखुफ्रा, जायफोरनि बाथ्राफ्रा, जायफोरनि खामानिफ्रा गनायजाथाव नङामोन। आं गोबां जायगायाव ओरै आखाइ उनथिं ओरै आखाइ हमनानै थाग्रा खृष्टान मोनदों आरो मा। उनथिं ओरै आखाइ हमनानै थाग्रा खृष्टानफ्रा गाज्रि नामा? सोरबा बुंगोन गुरै दद्र नम्र सुबुंफ्रासो उनथिं आखाइ हमनानै थायो दा, थायोना थाया? थायो। माथो जेबो होनासै, आं रायलायनो मोजां मोनो होनखाबाय, गावस्रा रायलायदेरा आंजों। थायोना थाया? ओरै उनथिं आखाइ हमनानै दल' थाग्राया दद्र नंगौ नङा? नंगौ। आंनि जिबनावबो आं खृष्टान बेबायदि उनथिं आखाइ हमनानै दद्र थाग्रा खृष्टान जोबोद लोगो मोनदों, जोहोलाव सिख्लाफोर लोगो मोनदों आं खृष्टानफोर ना। आरो बे समाव जेब्ला बिथांमोना ओरै उनथिं दद्र आखाइ हमनानै थायो अब्ला सोङो, ओइ बाबु नों जौ लोङो नामाब्रा? है लोङालै लोङा। गिदिरफ्रा रायोलै, ओइ बाबु नों थांखु जायो नामा? है थांखु जायालै, बे निसा बुस्थु जानाङा होनोलै जोंनिया। ओइ बाबु नों सिगारेट सोबो नामा? है इसोरा बुयोलै, हामालै जोंनिया, गिर्जायाव गसंनांगौलै। नंगौ नामा? औ। माथो बिदि दद्र थादोंलाय उनथिं, मानो आखाइ हमदों? है ओरैनो थागासिनो थादों नंबाय। आच्छा, खृष्टान जोहोलाव सिख्लाफ्रा, खृष्टान सुबुंफ्रा एसेबां नम्र दद्र उनथिं आखाइ हमना आराम थायो। प्रेज द लर्ड, हालेलुया। नाथाय जेब्ला बै गथ'खौ, बै सेंग्राखौ, बेबायदि एसेबां दद्र नम्र गथ'खौ जेब्ला आङो सेर फाखाय फाखाय उनथिं ओरै गिदिंनानै नायदों, नायब्ला मा खालामगासिनो दं बियो? जों एसे गेदेर नालाय, गेदेरबो दं नालाय, बे उन्दैखाय उनथिं दद्र आखाइ हमना थादों सानदोंमोन आङो। नाथाय बिथाङा मा खालामदों? उनथिं सिरि सिरि ओरैसो होगासिनो दङ। नों उननिफ्राय नुहुरबाय? हा? मा खालामदों नै? मा जाखो बेलाय? उनथिं आखाइ हमनानै थाग्रा दद्र खृष्टान आं लोगो मोनदों होनना बुङो आं सब समाय। बेनिखायनो उनथिं आखाइ हमनानै थाग्रा गुरै दद्र खृष्टियान, बिथाङा थाङै फांखु दाब्ला गेदेरफोर रायो, बाइबेलाव बादा होदों होनना बुंनाया, फांखुसो नाखोमागासिनो उनथिं। ओरैथ' नानो हाला नुयो, ओरैबो नानो हाला, मा लादों होनना बुंनानै गिनांगौ दा। बेबायदि खृष्टानफोर आं लोगो मोनदों, बेबायदि खृष्टानफोर आं लोगो मोनदों। बे मोनसे उदाहरनल' दे, बे मोनसे उदाहरनल'। बेबायदि गोबां जौ लोंग्रा मोनामोलै फेब्ला गान्जासो सोबनांगौ थाबना रावबो होनलायग्रा खृष्टान लोगो मोनदों आङो। प्रेज द लर्ड, हालेलुया। आं हिन्दुआव थानाय समाव गोबां खृष्टानफोर आं लोगो मोनदों ने। बेनिखायनो सासे प्रिचार, सासे गाहाम बाथ्रा खिन्थाग्रा सुबुंनिफ्राय आं बे बाथ्राखौ खोनानो मोनदोंमोन। बिथाङा गोबां रायदों खृष्टानफोरखौ। हाय नोंसोर खृष्टानफोर, नोंसोर आखल गैरोङिफोर, नोंसोर बोध गैरोङिफोर, नोंसोरो गाज्रि मानसिफोर, नोंसोरो खृष्टानखौ, ख्रिस्ट'खौ, इसोरखौ नोंसोरो बदनाम खालामग्राफोर, नोंसोर गावसोर खृष्टान होननानै लायो। थां बै बाजाराव, बाजारनि मोनफ्रोमबो गलाफ्राव नायहै, सोंहै, गेलामाल दखानाव सोंहै, ओइ गेलामाल दखानदार बाबु नोंनियाव बाखि मोनगोन नामाब्रा? है मोनालै, मोना। गोबां बाखि दंखायो नै खाथा लिस्टआव, बाखि हरनो हानाय नङा। बिबाबो होआ, बे बाखि लांग्राफ्रा बिबाबो होआ। सोरथो लाङो नोंनि बे बाखिखौलाय? नै रा नायफै, नै लेखायाव नायफै। बिबाबो होआ, रागासो जों उल्था बाखिखौ बिबा। बाखिनि लेखा बिलाइयाव नायब्ला नुबाय, ओइ उमुक जेंग्रेंफारानि भितर, ओइ दहलाफारानि आन्द्रिस ने, बै सुदेमपुरि गामिनि मजेस, बाखि लांग्राफ्रा, जायफ्रा बाखि लांनानै होआबासिनो रागासो जोङो बाखिखौ बियोब्ला। बेबायदि खृष्टान आं लोगो मोनदों जिबनाव। है थाखा थगायना लांनायब्रा, सोर लांखो? है उमुकलै उमुक, सोरथो? ओइ उमुकनिलै जहननि नाम फुलिथारो आरो मा, थाखा थगायना लांबायनो जहना। मोजां उदाहरन जागोन नामा बेलाय? मोजां उदाहरन जेब्लाबो जानाय नङा। आंनि जिबनाव बेबायदि जादों। आं ओरैबायदि खृष्टानफोर लोगो मोनदों, खृष्टान धोरोमखौलाय बिराद मोजां मोनो, खृष्टान नियम नितिफोरखौलाय बिराद मोजां मोनो, खृष्टान सुबुं होनबाथाय एकदम हाथाय होख्रेखाबाय आरो मा, होनलायदि आरो मा। बेबायदि खृष्टानफोर आं लोगो मोनदों आरो मा। नाथाय जों दा नै साफ्रोमबो खृष्टानफ्रा बेबायदि जानो समायो नामा? निस्सय समाया। जोङो साफ्रोमबो खृष्टानफ्रा बेबायदि जोङो जानो नाङा एबा जों जानो समाया। नाथाय आं हिन्दुआव थानाय समाव आं खृष्टान धोरोमखौ मोजां मोनोमोनब्लाबो खृष्टान सुबुंफोरखौ आं मोजां मोनामोन। मोखांजों मोखांल' एसे मोजाङै मिनिदेरनोसै, जै मोखां बेलथायबाय, रायखोमा खाबाय बांसिन।
माबा बेनलाबायखायोमोन आङो Praise the Lord Hallelujah इसोर आंखौ लाबोबाय नोंथांमोननि गेजेराव बासायजानायखौ आंनो मोनहोबाय जोङो बुङो सासे मानसिनि आखल आखुखौ नायनानै जोङो साफ्रोमबो खृष्टानफोरखौ जाज खालामनाया मोजां नङा Praise the Lord Hallelujah बेबायदि खालामनो नाङा ने बेबायदिनो गेजेरजों आङो जिबन दाफान खालामबोबाय गोबां खृष्टानबो लोगो मोनबोबाय आङो गोबां गस्पेलबो खोनाबाय बासायजानायाखौ मानसिनो बयनोबो नांगौ बेखौ जोङो जिसु खृष्ट नङाबा बासायजानायखौ मोननो हाया जोबनाया खाथिसै दानो बासायजानाया दानो खासै दानो गोसो सोलायदो जिसु खृष्टखौ नाजावदो नै बेबायदि सिनफ्रा नुजानो हमदोंसै होननानै गोबां खोनाबाय आं अब्ला रागा जोङोमोन बेबायदि बुङोब्ला उल्था रायफिनोमोन आं बेबायदि बुङोब्ला बखिफिनोमोन आं बेबायदि बुङोब्ला गुन फरायनाय धोरोम लानानै फैदों नोंसोर मा माबि होलाबायथारमोन आङो ने नाथाय बिनि गेजेरावनो आङो खृष्टान सुबुंफोरनि न'खराव आलासि जाहैनानै गोबां आरजबो सोलोंदों आरो मा गोबां आरजबो सोलोंदों आं थोंजोङै बुंनो साननोसै मा आंनि बिखौ आं जायखौ आं हाबा खालामदों दा जायखौ आं हाबा खालामदों बेजों आं 7 बोसोर मोजां मोनलायदों बेजों आं 7 बोसोर मोजां मोनलायदों आरो बिनि खुगानिफ्राय कन्टिनिउ इसोरनि गाहाम बाथ्रा खोनायो आङो कन्टिनिउ जोबनाया खाथिसै कन्टिनिउ गोसो सोलायनाय सम जाबाय कन्टिनिउ गोसो सोलायदो बासायजानायखौ नाजावदो जि रागा जोंनोसै आङो थार जाफि मा बासायजानाय मा गोसो सोलायबाय सोरबा खिसोरबा जोंनि बे मता सोरबा हिनजावनि धोरोमखौ लायो नामा फरायनि धोरोमखौ लायो नामा गोदाव सोराव बुंगोन आरो उल्था रायोमोन आङो रायोब्ला बे दुखु मोनामोन गाज्रि मोनामोन रागाबो जोबफिनामोन नों मानो बुजियाल' होनना बुजिया आरो मा आं आसरित मोनोमोन हाबाब इसेबां रायजाब्लाबो इसेबां गाज्रि बुंजाब्लाबो बखिजाब्लाबो माबोरै सिरि दद्र' गुरै जानानै माथो बुजियाल' होनफिनो बे सानोमोन आरो आङो ने सानोमोन आरो आं बेबायदि थायै थानानै आं बिथांमोनाव आलासिबो जाहैलायोमोन आरो इसोरखौ आं बाख्नायगोन बेबायदि मोजां न'खराव आंखौ आलासि जाहैनो थाखाय सुबिदा होदोंमोन सेलेब्रेसनखौ मोनहोनो थाखाय आं बुंगोन आरो माने बासायजानायखौ मोनहोनो थाखाय आं जेब्ला बिथांमोननि न'आव आलासि जाहैयोमोन आलासि जाहैब्ला मा खालामो बिथांमोना मोनसे हम फेल'शिप दङ न'खरनि खाथि खाला न'खरब्रै न'खरबासो ज' जानानै ओंखाम जाखांनानै मोनायाव आर'ज खालामो मोनसे रुमाव गाहाम बाथ्रा खोनासङो आर'जनि बिसयफोरानो आर'ज खालामो अब्ला आङो गुबुन मोनसे रुमाव दलद उन्दुना खोनासंबाय थायो मा बुङो आरो दे बिसोरो खृष्टानफ्रा मा आर'ज खालामदो दे होनना खोनासंबाय थायोमोन आरो मा आङो गाज्रिथ' मालाबाबो खोनाफेरामोन आङो गाज्रि बाथ्रा बुंनाय खोनाफेरामोन इसोरनि गाहाम बाथ्रानि बिसय खिन्थानाय आं खोनायोमोन आरो आर'ज खालामनाय खोनायोमोन गासै बुहुमनि सान्थिनि लागै बयनिबो बासायजानायनि लागै सोरबा सिनायै मानसिफोरनि लागै जायफोरा जब्रा जानानै दङ सोरबा साख्रि मोनैनि लागै सोरबा दुखुआव थानायनि लागै गोरिब गुन्द्राफोरनि लागै बिबायारिफोरनि लागै मोजांफोरनि लागैबो हादोरनि दैदेनगिरिफोरनि लागैबो हादोरनि सुबुंफोरनि लागैबो अब्ला आं गोसोआव साननाय फैयोमोन माबायदि मानसि बिसोरलाय इसोरनि गाहाम बाथ्रा मोजां बाथ्रा बुंदों मोजां आर'ज खालामदों मोजां बाथ्रा दिन्थिनाय दङ नाथाय बेफोरखौ नागारनानै गासिबो दिनै मा उनथिं आखाइ हरबा दद्र' खृष्टानल' जानो बयबो माबायदि मानसि बिसोरलाय बिदि सानोमोन आरो मा दानिया बे आर'जखौ खोनासंनानै आं दाना आर'ज खालामनो सोलोंबाय आरो आं आंनि जायगायाव फैनानै आंनि न'आव फैयोब्ला एकदमबारे मोजांनो फुङाव सिखारलायनानै दुगैस्रां लोबस्रां धुप धुना सावलायनानै जि मोजां इसोरखौ हामबाय होनोसै इसोर धन्यबाद आंखौ दिनै गोथाङै दोनबाय इसोर धन्यबाद आंनो दिनै जानो होनायनि थाखाय इसोर धन्यबाद मोजां गाननाय जोमनाय होनायनि थाखाय इसोर धन्यबाद गारि होनायनि थाखाय इसोर धन्यबाद थाखा फैसा जानायनि थाखाय इसोर धन्यबाद आंखौ एक्टर खालामनायनि थाखाय Praise the Lord Hallelujah इसोर धन्यबाद बेबायदि एक्टिं खालामनायनि गेजेरजों एक्टर जानायनि गेजेरजों गोबां मानसिफोरनिफ्राय आं अनसायनाय मोननायनि थाखाय हालेलुया प्रेज द लर्ड मोसालायथिगोन आरोखि आं ओरै एक्टर आरो माने गासिबनिबो लागै आं इसोरखौ धन्यबाद होयो दाना गुबुननिफ्राय सोलोंखा आं खृष्टान सुबुंफ्रानो सोलोंदों खृष्टान सुबुंफ्रा गोसो जायोब्ला मोजांखौबो फोरोंनो हायो गाज्रिखौ फोरोंनो हायो खृष्टान सुबुंनि जिबन जापन खालामनाय बेबायदिनो जों जेब्लायबो फरायजायो आरो जों बेनिखायनो मा खालामनांगौ जेब्लायबो मोजाङावसो थानानै सेस्था खालामनांगौ जाहाथे मोजांखौ जों फोरोंनो हायो मोजांखौ जाहाथे जों फोरोंनो हायो जेरैबायदि आं सोलोंबोदों गाज्रिखौबोथ' गाज्रि नुखाबाय आङो मोजां नंखाया खृष्टानफ्रा आरो मोजांखौ मोजां सोलोंबाय आर'ज खालामनाय इसोरखौ हामबायनो सोलोंबाय नाथाय बे आंनि आर'जआव जिसुनि नाम मालाबाबो थाफेराखै आरो मा जिसुनि नाम मालाबाबो गैफेरामोन जिसुनि नाम मालाबाबो गैफेरामोन आर'ज खालामनायाव जानाय लोंनायनि थाखाय आर'ज खालामो गाननाय जोमनायनि थाखाय आर'ज खालामो सानसेमानिखौ इसोरनियाव गथायो धन्यबाद होयो लोगोफोरनि थाखाय मोजां जायगा न' बां गारि घरा फेमफोरखौ होनायनि थाखाय नाथाय जिसु खृष्टनि नामल' गैयामोन दा बेबायदि थायै थानायनि उनाव सानसेखालि ओरैबायदि
गिदिर मोनसे अलखद जाबाय आंहा ओरैबायदि गिदिर अलखद जाय अलखदनिफ्राय सिखारनो हाहां हाया आं जाबाय आरो मा जाय अलखदा आंनि जिबनाव थैनाय आरो थांनायखौ लाबोदोंमोन हयथ' थैनोबो हागौ हयथ' थांनोबो हागौ ओरैबायदि गिदिर अलखद आरो बे अलखद जाफुनाय समाव दानिया आङो मास मोनथाम ना मोनब्रै सैनांदों आङो अलखद समाव आरो बे अलखदनि समाव दानिया आं जि गाबज्रिबायबाय जायफोरखौ आङो खुलुमो सिबियो XYZ नाम लाथ'ला आङो जायफोरखौ आङो जिउनि बासायगिरि आंनि बिफा आंनि रैखागिरि होननानै एकदमबारे हाबाबो हायाबाबो साब्रै नाम रायख'नानै 33 कौटिखौ बे साब्रैनि गेजेरजों आङो मुंख'बाय होनथारमोन आरो मा ने बिसोरनि नामखौ लाबाय गैया खुनु रेसपन्स गैया बेबायदि थायै थानायनि उनाव अब्ला आंनि गोसोआव हठात जाखांफैबाय नङा आं जायखौ अनो आं जायखौ मोजां मोनो जाय आंखौ मोजां मोनो बियो इसोरनि गाहाम बाथ्राखौ आंनो खिन्थायोमोन बासायजानायनि बाथ्राखौ खिन्थायोमोन सख'नो ग्रायनि बाथ्राखौ खिन्थायोमोन जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खिन्थायोमोन दिनै आं बे अलखद समाव आं बेखौसो गाबज्रिनांसिगौ नामा दानिया आं बेखौसो खुलुमनांसिगौ नामा सिबिनांसिगौ नामा जायखौ आं सिबिबोदों खुलुमबोदों बेखौथ' आं दासिमबो खुनु रेसपन्सखौनो बेनिफ्राय मोननो हायाखिसै थिग बेबायदि अलखद थानाय समाव सासे ख्रिस्टान मानसि आंनि जिबनाव फैदों आरो बे ख्रिस्टान सुबुङा बुंदों नों जिसुखौ सिनायो आंनि अलखदखौ बे मिथिबाय नों जिसुखौ सिनायो आं जिसुखौ सिनायो आं आसरित जाबाय सोंबाय मा होननाय जाखो ओमफ्राय नों जिसु ख्रिस्टखौ मिथिगौ नामा औ आं मिथिगौ नों फोथायो आं सिरि थाबाय नों फोथायना फोथाया आं सिरि थाबाय नों मिथिगौ नामा जिसु ख्रिस्टआ नोंखौ अनो नों मिथिगौ नामा जिसु ख्रिस्टआ नोंखौ बे अलखदनिफ्राय रैखा खालामनो हायो नों मिथिगौ नामा बेबायदि अलखदफ्रा जिसु ख्रिस्टनि मुं लायोबा गोजान जायो अब्ला आं जि गोसोआव उगुल थुगुल जाबाय उरां फारां जाबाय गोनो गोथो जाबाय मेगन मोदै गबाय आंनियाव गाबनो ओंखारबाय आङो जि गाबबाय अब्ला एकदम गोसो मोदोम जिउ होसारना सारेन्डार खालामबाय इसोर आंखौ दिनै निमाहा होदो दिनै ख्रिस्टान सुबुंफोरनि आखल आखुखौ नुनानै आं नोंखौ जाज खालामफ्लांबाय आं दिनै ख्रिस्टान सुबुंफोरनि चाल चलनफोरखौ नुनानै आं दिनै नोंखौ नेवसिफ्लांबाय जिसु ख्रिस्टखौ आङो नागारफ्लांबाय जिसु ख्रिस्टनि जिउनि बासायगिरि आं दिनैसो दासो मिथिबाय आं जायखौ खुलुमबोदोंमोन बिसोर आंखौ दिनैसिम दासिम मालाबाबो आंखौ रैखा खालामफेरनो फैफेराखिसै नाथाय बे अलखद समाव आं नोंखौ दिनै आङो गाबज्रियो इसोर जिसु ख्रिस्टनि मुङै जिसु आंखौ बासायदो अब्ला बे समाव आङो गोसो मोदोम जिउ होसारनानै आङो जिसु ख्रिस्टनि मुं लाबाय आरो मा आं गोसो सोलायबाय अब्ला बै आंनि आरजफोर जेखौ ख्रिस्टानबो सोलोंदोंमोन दानिया बै XYZ नि नाम गैलिहा दानिया जिसु आरो जिसुल'सै आरो मा जिसुल'सै प्रेज द लर्ड हालेलुया जिसु आरो जिसुल'सै आरो बे समाव लोगो आङो मोनथिनो मोनबाय जे बै XYZ जायखौ सिबिबोदोंमोन खुलुमबोदोंमोन बिसोर जेबो खामानिनि नङा बिसोर नांगौ समावल' जोंखौ बाहायो आरो नाङि समाव अलखदनि समाव जोंखौ जोगारो बरं बिसोर अलखदखौसो जोंनि जिबनाव लानानै होफैयो थगायनानै हालेलुया प्रेज द लर्ड दा बिनि लोगो आंनि गोदनायाव थाबिसनि मालाफोर दङमोन जानजियाव थाबिसफोर दङमोन लोगो हासबाय बसबाय गाहरबाय आङो बे सुबुङा बुंदों आंनि जिबनाव सासे हिन्दु मानसिखौ थाबिस लोगो जिसु ख्रिस्टनि मुं लानाय लोगो गोसो सोलायनाय लोगो बसना गाहरनाय जिन्दगि आं नुफेराखैमोन होनना बुंबाय बियो बे मानसिया जयन्तिया मानसिमोन खासि हिल्सनि प्रेज द लर्ड हालेलुया बेबायदिखौ बुंबाय आरो मा बिनि उनाव बिनि हरावनो आंखौ सासे पालकजों आंखौ लोगो मोनहोबाय राभा पालक बिथाङा राभा पालकआ आंनियाव फैनानै आंनो गाहाम बाथ्राखौ खिन्थाबाय इभान्जेलिस्ट आंनो गाहाम बाथ्राखौ खिन्थाबाय अब्ला आं गासै बाथ्राफोरखौ बुजिनो मोनबाय बुजिनायनि गेजेरजों आं बे बाथ्राफोरखौ दिनै मा मोनथिनो मोनबाय आरो मा मोनथिनो मोननायनि उनाव बेबायदिनो बे अलखदनि समाव आं गोबां आरज खालामबाय थाबाय जिसु ख्रिस्टनि खाथियाव इसोर आं ख्रिस्टान जायाखैब्लाबो दासिम बाप्तिस्मा लायाखैब्लाबो आंनि आरजखौनो खोनासं आंखौ नों दा नेवसि बेबायदि गोबां आरज खालामबाय आरो माने बेबायदि प्रब्लेमनिफ्राय आंखौ रैखा खालामदो आं बिदिखौ जिसु ख्रिस्टनि गेजेरजों नोङो रैखा खालामनो हागौ होननानै बाइबेलाव बेबायदि बाथ्रा फोरोंनाय दङ आंनो नोंनि गाहाम खोथाग्रा सुबुंफ्रा आंनो फोरोंबाय होननानै बेबायदिनि उनावनो लासै सानसेखालि हराव आं सिमां नुबाय सिमाङा ओरैबायदि जे आं मोनसे लामाजों थाबायलांगासिनो दङ गेदेर मोनसे फुख्रि दङ बे गेदेर फुख्रि औवा सिंनि फुख्रि बे फुख्रि सेरजों आं सासे आइजोखौ लानानै थाबायलांनाय समाव हठात आङो फिस्लायनानै गोग्लैदों आरो मा आं नुलांखादोंमोन बे फुख्रियाव बिराद गिदिर मोनसे गोलेर दङमोन जाय गोलेरा आं बायदि मानसिखौ सानै साथामखौ खनसेनो मन'नो हायो आं लिमोनला लामायाव फिस्लायनानै गोग्लैनाय लोगो आङो सिखारालासिनो उनथिना हरब्ला बे गोलेरा आंनि उन आंखौ मन'नो होसोबोबाय बेसेबांबा गिदिर गोलेर ना आं बायदि मानसिखौ साथाम साब्रैखौ खनसेनो मन'नो हागोन बियो अब्ला मन'सिगोन खुगा फुवारबाय बियो आं सानबाय दे आंखौलाय मन'खासिगोन माथो खालामबावदों होननानै आं ओरैनो ज्राब देहाखौ खोख्लैसोनानै दोनबाय आरो मा
मन'थोंसै साननानै नाथाय आं नुबाय बे गोलेरा आंनि खाथियाव मन'हां जानानै लासै लासै फासयनानै दैयाव हाबहैफिनबाय अब्ला आं आसरित जाबाय हाबाब आंखौ बे मन'रानो हाथारसिगोन आंनि खाथियाव फैबाय मानो मन'आखिसै बे गोलेरालाय अब्ला आङो ओरै गाहायथिं नायगंब्ला आं नुबाय आंनि गोदनायाव बाथाम थुख्रानि दंफांनि मोनसे क्रसनि माला आलायनाय दङ आरो बे लेलां ओरै नुजानानै दङ आरो बेखौ नुनानै बे गोलेरा लासैनो गिनानै फासयनानै दैयाव हाबलांफिनबाय आरो लोगो लोगो आं दुब्बुं सिखारनानै जि खारलांबाय आरो जाय सिख्लाया आंजों लोगोआव दङमोन बेखौ बिनि न'खराव दोननानै बिनि बिदा फंबायखौ लानानै जं सिखा रुवा लानानै आं बे गोलेरखौ नागिरफिनबाय नाथाय नागिरनानै मोनफिनाखिसै प्रेज द लर्ड हालेलुया अब्ला आं साननो हमबाय हाबाब इसोर बे क्रसआवलाय बे दंफां थुख्रानि बानायनाय मोनसे क्रसआवलाय मा एसेबां बोलो दङ जे बोलोनि गेजेरजों जाय शक्तिनि गेजेरजों दिनै गोलेराबो आंखौ मन'नो हायाखै दैयाव हाबलांफिनबाय खारबाय हालेलुया प्रेज द लर्ड आरो बेबायदि सिमां नुनायनि उनाव आं जेब्ला सिरि मोनदों अब्ला आङो जोबोद माने रंजानाय मोनदों आरो जिंगाबो सिदों मा सिमां जाखो बेलाय हयथ' बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आं बासायजानायखौ मोनमारसिगोन बेबायदि प्रब्लेम जागोन सख'जानायखौ मोनमारसिगोन बेबायदि प्रब्लेमा आंखौ जेबो मुंबो आंनि हानि मावनो हाथारनाय नंला आं बेखौ रोखा जाबाय आरो मा बिनि उनाव गोबां सिमांनि उनाव सिमां आं नुलांबाय थादों आरो मा नाथाय आं बै समाव खृष्टान जाथ'वाखै अलखदावनो दङ ब्रायनो मास मोननैनि उनाव बे अलखदा आंनिफ्राय गोजान जाबाय प्रेज द लर्ड हालेलुया आरो जोबनो गैयै गोथारनि जिउखौ दिनै बेबायदिनि गेजेरजों आं मोननो हाबाय दंबावो टेस्टिमनिया आंनि हाबानि समावबो जोबोद गिदिर टेस्टिमनि दं आंहा आंनि हाबानि समाव न'आव आं जेब्ला आंनि बिहिखौ लानानै थाङो रायजो राजाखौ थांफादों दोननो थाखाय जोबोद नांलाय खमलाय बुलाय सिलाय जादों आरो मा ना बेखौ दा उनाव खिन्थानोसै जों मेन टपिकआव फैफिननोसै बांद्राय साइड जार्नि खालामब्ला जोंनि लामाया थालांबाय थागोन ना होमबा जि जायगायाव जों सहैनांगौ बेयाव सहैनाय नङा प्रेज द लर्ड हालेलुया बेबायदिनो आङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनदों आरो मा जिसु ख्रिस्ट'खौ आङो बेबायदिनि गेजेरजों आं मोनदों जिसु ख्रिस्ट'खौ बिनि गेजेरजों आं नाजावनो हादों प्रेज द लर्ड हालेलुया नाथाय बेबायदि मोजां बाथ्राफोरखौ मोनथिनानैबो बेबायदि मोजां बाथ्राफोरखौ दिनै खृष्टानफोरा मोनथिनानैबो दिनै गोबां खृष्टानफोरनि जिबन जापन खालामनाया मोजां नङा आरो मा गोबां खृष्टान सुबुंफोरनि जिबन जापन खालामनाया हलाय इसोरनि बायदि जाया बेयावनो बुंथारदों नाय आंनो सिखांनाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन नाय जों साफ्रोमबो बे गोथांनि जिउखौ थैनायनि उनावबो गोथाङै थानायनि जे एखथियार बे जिउ बेखौ जोङो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मोननो हाबाय एज ए पार्ट अफ सेलभेशन बासायजानाय बा सख'जानायनि मोनसे पार्ट हिसाबै एभारलास्टिं डेथनिफ्राय एभारलास्टिं साफारिंनिफ्राय जोङो मा मोनबाय एभारलास्टिं लाइफखौ जों मोनबाय आरो मा सेलभेशननि पार्ट हिसाबै सख'जानायनि पार्ट हिसाबै जों मोननो हादों मा प्रेज द लर्ड हालेलुया आरो बे गिफ्टखौ मोननायनि लोगोसे जोङो जोबोद रंजानो गोसो जायो मा आरो बेजों लोगोसे जोङो आरोबाव मा मोनबावो होनना बुङोब्ला जोङो सोरगोआव थांनायनि राहा लामाखौबो जों मोननो हाबावो सोरगोआव थांनायनि राहा लामाखौबो जोङो बिनि गेजेरजों जों मोननो हायो सोरगो रायजोनि सिटिजेन जानो हानायनि एक्सेलखौबो जोङो मोननो हायो आरो मा सेलभेशननि पार्ट हिसाबै प्रेज द लर्ड हालेलुया जोङो फरायनि बेयाव ओरैबायदि बुंदों जहरनि 14 सयाव जों नायनि ओरैबायदि बुंदों बेयाव जे जिसुआ बेखौ बुंबाय आंनो लामा नंगौ आरो गोथां आंजों नङाबा रावबो बिफानायाव सहैनो हाया दा नोंसोरो आंखौ मिथिबाय आरो नोंसोरो आंनि आफाखौबो मिथिगोन दानिफ्राय नोंसोरो बिखौ मिथिगोन आरो नुबाय प्रेज द लर्ड हालेलुया आं दहाय बुंदोंमोन ना आङो जाय नंगुबै इसोरखौ बिफा होननानै आङो गाबज्रिनांगौमोन आं XYZ खौसो गाबज्रिदोंमोन जायफोरखौ आं गाबज्रिदोंमोनब्लाबो जेबो मुलाम्फा आंहा जायाखैमोन नाथाय आंनि अलखदाव बिसोर आंखौ बासायनो फैयाखैमोन नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ सानसे गाबज्रिनाय लोगो लोगो खनसे गाबज्रिनाय लोगो लोगो बे सिमां दर्शननि गेजेरजों आंनि सख'जानायखौ बे रोखा खालामदोंमोन बे जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों जे आंनो मा होनना बुंदों लामा आंनो लामा आंनो नंगौ आरो गोथाङा आरो आंनि अनगायै बिफा इसोरनियाव रावबो सहैनो हाया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जोङो सोरगो रायजोआव सहैनो हागोन जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो जोंनि सोरगो रायजोआव सहैनो हानायनि लामा हिसाबै जोंनो गिफ्ट होबाय प्रेज द लर्ड हालेलुया बेखौ जोंनो सोरगोआव सहैनायनि लामा हिसाबै जोंनो बियो होबाय आरो मा आरो बेयाव बुंदों आंनो लामा आरो नंगौ होननानै बुंदों बेनो सैथो बिनि अनगायै गासिबो नंखायजोब
नोंसोरो आंखौ मिथियो नोंसोर सैथोखौ मिथियो अब्ला सैथोआ नोंसोरखौ सख'गोन माबायदि सैथोआ जोंखौ सख'गोन मानिफ्राय सख'गोन होनना बुङोब्ला बै XYZ निफ्राय सख'गोन नंखायनिफ्राय सख'गोन गाज्रि जिउनिफ्राय सख'गोन फोलाग्राफोरनिफ्राय सख'गोन सैसो नांगौनिफ्राय सख'गोन जोबनो गैयै गोथैनिफ्राय सख'गोन एभारलास्टिं साफारिंनिफ्राय जोङो सख'जानायखौ मोनगोन जुदि जोङो बे गोथांखौ जोङो नाजावोब्ला आरो मा बेखौनो बुंदों आंनो लामा नंगौ बे सैथोखौ जों जुदि नाजावोब्ला जों लामा आरो सैथो महरै जों बेखौ नाजावोब्ला आरो आंनो गोथां होनना बुंदों दान्दिसे सिगां जों फरायनायाव जों मोनखाबाय जे आंनो गोथाङा सिखांफिननाया आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन हालेलुया प्रेज द लर्ड बेबायदि गिफ्टखौ जों मोननो हायो आरो माने बेबायदि गिफ्टखौ जोङो मोननो हायो आरो मा आरो बेजों लोगोसे जोङो पापनिफ्राय नागारजानाय पापनिफ्राय निमाहा मोननायखौबो जोङो बिनि गेजेरजों जों मोननो हायो आरो मा ने बै सेलभेसन होननाय मोनसे थफ्लानि गेजेराव थफ्लानि सिङाव मोनसे जिरादा बेबो जाहैबाय बेबो पापनिफ्राय सख'जानाय पापनिफ्राय निमाहा मोननाय बेबो मोनसे आरो मा जों कलसियानि 2:12 जों नायबा नुनो मोनगोन बेयाव मोजां बाथ्राखौ लिरनाय दङ कलसियानि 2:12 जों फरायनि कलसियानि 2:12 प्रेज द लर्ड हालेलुया मेरि क्रिसमास गैया उन्दुजोब्बाय थेन्थ'जोब्बाय बयबो मेंबाय नामा मेरि क्रिसमास प्रेज द लर्ड हालेलुया जेसेबां हालेलुया होनो जेसेबां प्रेज द लर्ड होनो आंनि जिबनाव थोनाय गैया आरो मानो होनबा इसेबां मोजां गोथांनि जिउनि बिजाबखौ आं मोनबाय आं बेनिखायनो गोबां जायगायाव गोबां समाव बुङो गाहाम बाथ्रा बुंनो थाङोब्ला आं बिराद रायलायनो मोजां मोनो फेक रायलायनो मोजां मोनो रायलायबाय थायो आङो बिनि समाव बुङो जेब्ला गाहाम बाथ्रा बुंनो गसङो जों रंनायना ओरैनो फेक रायलायनो मोजां मोनखायो बिनि सायाव आरो इसोरनि गाहाम बाथ्रा बावसो बेसेबां गोदै गोथाव जेसेबां फरायो एसेबां गोदै खनफ्रोमबो फरायग्राफ्रोमबो गोदै गोथाव बाथ्राफ्रा ओंखारबोबाय थायो आरो बिनि गाहाम बाथ्राखौ बुंनाय समाव आरो बे सिरि थागोन टाइमा बेसेबां मा जालांदों फात्ता मोननाय नङा प्रेज द लर्ड हालेलुया बेनिखायनो बुंदों आङो रायलायजाबाय थानो लुबैयो आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया बेबायदि गाहाम बाथ्राखौ जोङो मोननायखाय जोङो इसोरखौ बाख्नायनो नांगौ आरो माने जे कलसियानि 2:12 बेखौ गोथैनिफ्राय सिखांफिनहोग्रा इसोरनि महिमाखौ फोथायनायजों बिजों सिखांफानो हाबाय जोबनो गोथांनि जिउखौ जों बेयाव मोननो हादों आरो बेजों लोगोसे जों नायबा नुनो मोनबावगोन रमनि 6नि सारियावबो बे मोजां बाथ्रा जोङो बेयाव नायबा नुनो मोनगोन आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया रमनि 6नि सारियाव बेबायदि बाथ्रा दङ जे जोङो बाप्तिस्मा होजानानै बिनि थैनायाव लोगो लाफानायजों बिजों फबजाफाबाय अब्ला जेरै ख्रिस्ट'आ बिफानि गेदेर महिमानि गेजेरजों थैनायनिफ्राय थांफिनबाय बेबायदिनो जोंबो गोदान गोथांनि जिउखौ मोनगोन प्रेज द लर्ड हालेलुया नाय बे बिफा इसोरा जोंखौ जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि जोबनो गैयै गोथांनि जिउ गोदान जिउखौ बियो जोंनो होबाय आरो बे गोदान जिउखौनो लानानै जों जिबन जापन खालामनांगौ आरो बे गोदान जिउआ गोथांनि जिउआ जोङो बिफा इसोरनिफ्राय होनाय सेलभेसननि मोनसे पार्ट आरो मा आरो बेजों लोगोसे जों जेब्ला नुनो मोनगोन जोङो बयबो पाप मावबाय होननानै बुंदों ने जोङो बयबो पाप मावबाय जों बयबो पापाव गोग्लैबाय आरो इसोरनि समायनायनिफ्राय जोङो गोजान जाबाय ने इसोरनि समायनायनिफ्राय गोजान जाबाय आरो जों बयबो पाप मावनानै जों गावखौनो इसोरनिफ्राय गोजान खालामनानै लाबाय होननानै जोङो आइजाया 2 नाबिनि लिरनाय 59:1 आरो 2 नायबा जों नुनो मोनो आरो रमनि 3:23 नायबा जों नुनो मोनो आरो माने जों बयबो गावबा गावनो इसोरनिफ्राय गोजान जाबाय पाप मावनायनि गेजेरजों इसोरनि खाथिमोन जोङो नाथाय पाप मावनानै जों इसोरनिफ्राय गोजान खालामनानै लाबाय नाथाय बे पापनिफ्राय जोङो बासायजानाय बे पापनिफ्राय जों सख'जानायखौ जोंनो नांगौ जों जुदि जे पाप मावोब्ला बे पापनिफ्राय जुदि बासायजानायखौ जोंनो नांगौब्ला पापनिफ्राय निमाहा मोननायखौ नांगौब्ला जोङो जिसु ख्रिस्ट' नङाबा जों मालाबा मोननो हाया आरो बे पापनिफ्राय निमाहा मोननायखौबो जोङो सेलभेसननि सख'जानायनि बासायजानायनि मोनसे पार्ट हिसाबै जों मोननो हाबाय आरो माने जों बेयाव नायबा नुनो मोनगोन रमनि 6:23 नायबा नुनो मोनगोन रमनि 6:23 ओरैबायदि बुंदों रमनि 6:23 ओरैबायदि बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड मानोना पाप मावब्ला पापनि बिथाइखौ मोनगोन बे जाबाय थैनाय नाथाय बेनो इसोरनि ओरैनो होनाय गान जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'जों खौसे जानानै जोबनानै गोथांखौ मोननाय प्रेज द लर्ड हालेलुया द वेजेस अफ सिन इज डेथ सोरबा सासे मानसिया जुदि बबेबा मोनसे कम्पानियाव साख्रि मावदोंब्ला जुदि मास्टार मावदोंब्ला सोरबा जुदि लेक्चारार मावदोंब्ला सोरबा इन्जिनियारनि साख्रि मावदोंब्ला ने सोरबा साइन्टिस्टब्ला जेखौ
जे कम्पानियाव जे खामानिखौ बि मावदों बे साख्रि मावनायनि मोनफा बान्थाखौ बि मोननो हायो दान बान्थाखौ बि मोननो हायो नाथाय सैताननि रायजोआव जेब्ला पापखौनो मावबाय थागोन साख्रि महरै साख्रिनि खामानि महरै अब्ला जों थैनायखौसो जों बान्था महरै मोननो हागोन जों बेयाव मोननो हादों आरो माने नाथाय बे बान्था थैनायनिफ्राय गोथाङाव सोलायजाग्रा बे बिफा इसोरा जोंखौ दिनै जिसु ख्रिस्टखौ हरनानै जोंनो गोथांखौ जोंनो होबाय आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनगोन जे जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो बे पापनिफ्राय सुख'जानायखौ जों मोननो हागोन बेयाव नायबा नुनो मोनगोन रोमनि 5नि 8 ओरैबायदि बुंदों आंथाय जोंनो लागै गावनि एसे गेदेर अननायखौ इसोरा दोनबाय दिन्थिबाय जोङो पापीबाबो ख्रिस्टआ जोंनि लागै थैबाय प्रेज द लर्ड हालेलुया बे जों पापी जादोंबाबो जों पापनि खामानि मावदोंबाबो जों पापाव गोदोसोना थादोंबाबो बे पापनिफ्राय जोंखौ जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोंखौ सख'बाय आरो मा ने जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोंखौ बे पापनिफ्राय जोंखौ सख'बाय 1:1-9 जों नुनो मोनगोन जे इसोरा एसेग्राब धोरोमनिया जे जोङो पापखौ गावनि पापखौ जों सिमान लायोबा इसोरा एसेग्राब धोरोमनिया आरो फोथायजाग्रा बेयो जोंनि पापफोरखौ निमाहा होयो आरो बिनिनो बिसाबाव जिसु ख्रिस्टनि गोथार थैया जोंखौ सुस्रांनानै गोथार खालामो हालेलुया प्रेज द लर्ड बे गोथार जाफिननाय बे पापनिफ्राय सुख'जानायखौ मोननाय पापनिफ्राय निमाहा मोननाय बेखौ जोङो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों मोननो हाबाय आरो बेखौ बुंनो आं सानदों बेबो सेलभेशननि बासायजानायनि सुख'जानायनि बे मोनसे पार्ट होननानै आं बुंनो सानदों आरो हालेलुया प्रेज द लर्ड बेबो सुख'जानायनि मोनसे पार्ट बेबो बासायजानायनि मोनसे पार्ट बेनिखायनो बुंदों कलसियानि 1:13 ना कलसियानि 1:13 जे बिफा इसोरा जोंखौ बेबायदिनो मा खालामदों होननानै बुंदों खोमसिनि बोलोनिफ्राय बोखारनानै गावनि फिसा हौवानि रायजोआव दोनस्लायबाय बिफा इसोरा जोंखौ गासै पाप आरो दायफोरनिफ्राय जिसु ख्रिस्टनि गेजेरजों निमाहा होनानै जों खोमसियाव दंब्लाबो पापाव थानानै पापनिफ्राय बोखारनानै जोंखौ गावनि फिसा हौवानि रायजो जिसु ख्रिस्टनि रायजोआव जोंखौ दोनस्लायबाय अर्थात जोंनो बे बासायजानायखौ जोंनो मोनहोबाय आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया बे सख'जानाय बे बासायजानायनि मोनसे पार्ट पापनिफ्राय निमाहा मोननायाबो हालेलुया प्रेज द लर्ड आरो बेनि गेजेरजों जों उनथिं आरोबाव नायलांबावोब्ला जों नुनो मोनगोन उनथिं आरोबाव जों नायलांबा नुनो मोनबावगोन जे आं दहाय बुंनाय बायदि जे सोरगो रायजोआव थांनायनि राहा लामाया जिसु ख्रिस्टआल' जिसुनि अनगायै जों रावबो सोरगो रायजोआव जों थांनो हाया जेरैबायदि जों गुवाहाटीफ्राव थांनांगौब्ला गुवाहाटीयाव थांग्रा गारि गाखोनांगोन क'क्राझाराव थांग्रा गारियाव गाखोयोब्ला जों क'क्राझारावसो मोनहैगोन थिग एखे रोखोमैनो आंबो दिनै गुबुन गारियावसो गाखोनानै सोरगो रायजोआव सहैनायनि सिमांखौ नुबाय थादोंमोन नाथाय जिसु ख्रिस्टखौ जेब्ला नाजावबाय अब्लासो आङो सोरगो रायजोनि लामाखौ रोखा मोननो हाबाय आरो मा आरो बे सोरगो रायजोआव थांनायनि राहा लामाया जिसु ख्रिस्टआनो होननानै आं मिथिबाय आं नाजावबाय आरो बेनि गेजेरजों आङो बे सेलभेशननि पार्ट हिसाबै बेखौ आं मोननो हादों आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया बिनि गेजेरजों आं बेखौ मोननो हादों आरो मा आरो जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावो ने जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावो अब्ला जोङो सैथोखौ मिथियो जिसु ख्रिस्टनि बाथ्राफ्रा जोङो सैथोखौ दिन्थियो आरो बे सैथोआनो जोंखौ गासै गाज्रि जिउमानिनिफ्राय गासै अलखदनिफ्राय गासै प्रब्लेमनिफ्राय जोंखौ सख'यो आरो मा बेखौ बुंदों जहरनि 8नि 32 दङ जे नोंसोर सैथोखौ मिथि अब्ला सैथोआ नोंसोरखौ सख'गोन सैथोखौ जेब्ला जोङो मिथिगोन अब्ला सैथोआनो जोंखौ सख'गोन आरो माने सैथोआनो जोंखौ सख'गोन जोङो सैथोखौ जेब्लासिम मिथिया अब्ला जोङो मा जागोन जोङो पाप मावबाय थागोन आरो बे पापानो जोंखौ जेब्लायबो मा खालामबाय थागोन जोंखौ नारसिनबाय थागोन आरो गावनि बान्दा खालामनानै जोंखौ दोनबाय थागोन आरो जों बयबो मिथिगौ दहाय बुंनाय बायदि जे पापनि बिथाया थैनाय पापखौनो जों मावबाय थायोब्ला सैताननि रायजोआव अब्ला जों पापनि बिथाइखौ सानसे मोनगोन आरो बे सानसे मोनगोन बे बिथाया जाहैबाय थैनाय हालेलुया प्रेज द लर्ड द वेजेस अफ सिन इज डेथ रमनि 3नि 34 बुंदों बेबादि बाथ्राखौनो द वेजेस अफ सिन इज डेथ जों बयबो जुदि पापखौनो मावबाय थायोब्ला जोबनो गैयै गोथारनि जिउखौ नाजावनो नागारनानै जों पापावनो थाबाय थायोब्ला जोङो थैनायखौसो जों मोननो हागोन बे पापा थैनायखौसो जोंनि जिबनाव लाबोगोन आरो माने हालेलुया प्रेज द लर्ड बोर जाबाय नामा मेंबाय नामा मेङाखैबा खनसे प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड मेरि क्रिसमास हालेलुया आंनो मेङाखै माथो ने बुंबाय थाब्ला आंनो मेङाखै नोंथांमोनालाय बहाथो मेंनो मोजां फोथायारिफ्रा माला मेङा हालेलुया प्रेज द लर्ड सानसेखालि बेबायदि जादों मेंदोना मेङाखै ना सोङैनो फास्टिं प्रेयार प्रग्राममोन 9टा ना 10टानिफ्राय जिरायगासिनो एकदम फुंनि 6टासिम गासै गाहाम बाथ्राया मथा मथि 2-3 घन्टासो बुंजादों खोमा आं मिथिया माब्ला सम थांदों फास्टिं प्रेयार प्रग्राम जानायखाय न' गावबो थांनायनि खुनु टेनसन गैया
अखानायै सानजारां नुजालायखादों आरो मा नाथाय नोंथांमोना सिन्था खालामनाङा टाइम लानानै फोजोबगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरोबाव दा मोनायाव जों खनसे ज' जाबावगोन आं आसा खालामदों दा मोनायाव नोंथांमोनखौ खनसे लोगो मोनबावगोन होननानै आं मिथिखागौ दिनैनि बे बासायजानायनि बिसयखौ जुदि बुङोब्ला दा बे कम्बो पेकनि बाथ्राखौ बुङोब्ला बे कम्बो पेकनिफ्राय हानानै मोननै मोनथामसो जिरादखौ जों दिनै हानबाय दा आरोबाव गोबां दंबावो दानो बे सेसनाव जों हानजोबनो हानाय नङा आरो बे हानजोबनानै मा दङ आरो बेखौ जों नायनो थाखाय मोननो थाखाय जों दा मोनायाव लोगो लाबावथारनांगोन आरो मा अबयसे गाबोन सानसे सेसन दंबावो बेबो लोगो मोननायनि आंहा आसा थाबाय आं बेनिखायनो बुङो माने बुंगौमानि लावगौ होनबाय जायो दा बाथ्राफ्रा इसोरनि गाहाम बाथ्रा इसिमा गोदै गोथाव बुंबाबो अहाया बेनिखायनो बुङो आं दहाय बुंनाय बायदिनो रनायनानै लेब लेबखा गाहाम बाथ्रा इसिबां गोदै गोथाव बुंगोन आरो बे गिसिर थाबावगोन बुरि एने नास'नि ताते नाति निर्बिया होनलायलाङो आरो माने बुरिया ओरैनो मोसासुलिखा आरोबाव बे फिसाजोनि हाबाबावसो खम मोसागोन बे फिसौला गोदान मोननायनि थाखाय प्रेज द लर्ड हालेलुया बे आबैमोना एसे मिथिबाय बिसोरो बाथ्राखौ ने बुजिबाय हालेलुया प्रेज द लर्ड जोङो दिनै मिथिनो हाबाय सेलभेशनआ मोनसे थफ्लानि मुं आरो बे थफ्लाया साधारन थफ्ला नङा आरो बे थफ्लानि सिङाव मोनसेल' जिराद गैया बेयाव गोबां जिरादफोर दङ आरो बे जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि गेजेरजों बे सेलभेशन मुंनि मोनसे थफ्लाखौ गिफ्टखौ जों मोनो आरो बे गिफ्टनि थफ्लानि सिङाव थानाय गोबां बेसादफोरखौनो जों दिनै मोनफा मोनफा नायनानै जों मोननो हाबाय आरोबाव गोबां थफ्ला दंबावो उननि समाव जों बेखौ नायनानै जों मोनफा मोनफा जों राननानै लागोन आरो माने प्रेज द लर्ड हालेलुया बेखिनियावनो आं बुंनानै आङो गाहाम बाथ्राखौ दोनथ'नो सानबाय जों दा मोनायाव आरोबाव नोंथांमोनजों लोगो मोनबावगोननि आसा आरो मिजिंखौ थिबाय आं मिथिगौ नोंथांमोना गोबां गोजान जायगानिफ्राय फैदों गामि दरसेनि गैया होननानै बुंदों मोनायाव लोगो लाफैनो खस्थ' जायो आरो थांफिननोबो गोजानद्राय जायो होननानै मिथिनो मोनदों थेवबो जोंनि गोसोआव आरो जोंनियाव इसोरनि होनाय इसोरनि होनाय आत्माया दंखाय रंजादोंखाय जोङो रंजानायनि मुङाव जिसु ख्रिस्ट सारिजानायनि मुङाव जिसु ख्रिस्टनि गेजेरजों होनाय सेलभेशननि थफ्लानि बोरफोरखौ नाजावनो दा मोनायावबो फैबावगोन होननानै आङो आसा आरो मिजिंखौ थिबाय आरो मा प्रेज द लर्ड हालेलुया बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'बाय इसोर गावनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमनिबो सायाव बोरार आशीर्बादखौ होथोंसै जिसुनि मुङै आमेन प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड मेरि क्रिसमास धन्यबाद जों दा मोनायाव लोगो मोनबावगोन नोंथांमोन साफ्रोमखौबो लोगो मोनगोन माने बेखिनियाव दोनथ'बाय 17 नामामोन खै मिनिट जाखो नायनानै हायो आंनि माबाथो 1 घन्टा 12